Monjit bro, bye. Acha. Okay, Monjit bro. So thank you. Ang nilbiyaw dose pinanay bayan pinain takay. Thank you so much. Ma khobor Monjit bro? मोजाङै दं दा? लाइक करके जाओ ब्रो. Monjit bro, कुछ बोलोगे? बोलोगासिनो लांबाय आङो Monjit bro. ओंखाम जाखांबाय नामा? ओंखाम जायाखै दासो सा लोंखांदों आं. ओके Monjit bro, जाना है तो जाओ. दासो मानि सा. ओंखामा आङो माबा दहाय 6टासोआवसो जाबायना उखैयाखै लेट जानोसै. ओंखायनो सा लोंनानै एसे थगायनानै दोनदों र' उदैखौ. डाइटिं. खामानि गैया आंना बायसोयो आं बिरादनो Monjit bro. बानायानो देरसिन आंहा. नोंहालाय जाखांबाय नामा Monjit bro? जाबाय था जेबो जाया. जेबो जाया? जेबो जायाबाथ' मोजां जायाखै. मानो जायाखै दाबो? 10टा जानोसै माथो. भिडिअ आगारथाराखैना Monjit bro नोङो? दा मानि गोबाव जाबाय. जोंहा जुनबायखे बाजै. गोजोननाय थाबाय आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय स' थेंक इउ. गेम अभार. अके बाजै. मा खबर बाजै? मा ओंख्रि संखो? Monjit bro क्या बोला? दासो दसेल' जादो रुमाव फैनाया. दासो दसेल' जादो रुमाव फैनाया. आच्छा डिउटिनिफ्राय नामा Monjit bro? नायाब्ला नुवा. नायब्लासो नुयो नामा Monjit bro? हेल' जुनबाय सिस्टार. लाइक दान. जुन के बाजै गोजोननाय थाबाय लाइक होनायनि थाखाय. मा ओंख्रि संखो जुनबाय? बाजै. Benjamin Nazari, hi sister. Oh, so thank you Benjamin Nazari bro. गोजोननाय थाबाय आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय बेन्जामिन नार्जारि. मा खबर? बहा दं? न'आव गैया नामाहाय नोंलाय बेथा? दाबो 10टा जाबाय. जोंहा Monjit bro मा होनखो दिनै एलके होआथारा आंनो. आच्छा लाइक होथारा आं. अके Monjit bro नो टेनसन. हाय आदा होनदों जुनबायखेया. सोरखौ आदा होनखो जुनबायखे बाजै? Monjit bro होनदों नामा? माय चेनेल रमित 1 मिलियन. अके माथो बि बयससो फैबायहाय. नंगौना नङा बि बयसनि प्रफाइल लाना फैदो आरोना. गोजोननाय थाबाय माय चेनेल आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थैंक यू सो मच. हेलो फ्रेंड्स मुझे भी दोस्त बना. मैं बैक करूँगा कल. ओके आप मुझे छाप करके जाइए. मैं आपको रिटर्न करूँगी कल. ठीक है? कमेंट करके जाना, वीडियो वॉच करके देना. ठीक है? कैसे हो माय चैनल? जोंहा Monjitआ मा होनखो गाबब्लाबो होआ लाइक. जागोन दे मोनसे लाइकनि थाखायलाय मानिथो Monjit bro.
नोंनाव थांबा आंबो होआ न'आवनो दं सिस्टार अके जाखांबाय नामा बेन्जामिन ब्र दिनैलाय मा गोसोखांदोंहाय आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनोलाय उन्दुजोबखो ना माखो माथो दिनै बोरैबानो नोंहा एयाराइड अफिसियेल लाइक डान अके एयाराइड अफिसियेल स थेंक इउ लाइक होनायनि थाखाय आरो आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय स थेंक इउ रायजोफोर मोनसे खोथा बेन्जामिन नार्जारि माइ ब्र आंनि बिदा दे एयार लोगोफोर जोंहा माय चैनल क्या बोला मुझे भी दोस्त बना लो ठीक है मुझे पहले दोस्त बना के जाइए आप मेरी तनुगी आपको कैसे हो बोलिए माय चैनल जी यार अमन को हेलो यार मा ओंख्रि जाखो बहा दं 11 निफ्राय हो दे यार मनजित ब्र क्या बोला आं हिन्दी रोङालैनो आंबो रोङा दे हात्था मारिदो नोङो आंखौ मनजित ब्र जुनबायखेया मानखो मा ओंख्रि जाखो आदा मनजित होनदों ओमफ्राय मनजित ब्रआ मा बुंबाय थायो जाखांबाय सिस्टार आच्छा मा ओंख्रि जाखो रानि उन्दुबाय बाजैयाबो उन्दुबाय नामा सन्जित गयारि लाइक डान सन्जित गयारि फंबाय गोजोननाय थाबाय आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ स माच आरो लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय सन्जित नोंहा उदै सानाया हामदोंना हामाखै एलबिआव हाबबानो हामोनदां नोंना उदै सानाया सन्जित अन गोजोननाय थाबाय सन्जित अन थानायनि थाखाय दे सोर दं कमेन्ट खालामदो एसे आदा बिजा दिनै माथो मेलेदोंनो रानि गेजेरा खोन्थाहरदों दा नंगौना नङा ओमफ्राय सन्जित फंबाय मा ओंख्रि जाखो आंना खामेना स जायाखैलाय यार अन ओमफ्राय यो या होनदों सन्जित गयारिया अके सन्जित गयारि बाय ओमफ्राय जोंहा मनजित ब्रआमोनखौ जुनबाय सिस्टार दासो अफिसनिफ्राय फैदो आं दसे उनाव फ्रेस जाना जागोन र' सिस्टार होनदों मा ओंख्रि संगोन मनजित ब्र जोंहा यारा अके होनदों सन्जितआ जोंहा अन ओमफ्राय सन्जित बाय अके सन्जित लाइक होनो फैनायनि थाखाय थेंक इउ स माच यारा जोंहा मानखौ दालि आलु आच्छा दिनै दाउ गुफुर गैया होमबा रुमाव दं दे मनजितआ मानखो बिनानावखौनो थाफा खालामबायलै बिनानावखौनो थाबथा खालामबायलै मनजित ब्र माग्रासो नामा दा नोंलाय जुनबायखे बाजैया अके आदा मनजित होनदों ओमफ्राय जोंहा बेन्जामिन नार्जारिया मानखो मा मेलि बायनो रानि खोन्थाहरदों दा दहाय बाबाया जोंहा बोरैबा जादों होनदों बिब'आवबो खोन्थाहरदों दा फन खालामनानै ओमफ्राय यारा मानो होनदों आरो मानो माखौ मानो सोंखो यार मनजित ब्रआ मानखो आंनो 15 फैसानि रिसार्ज सोना हरलाय सिस्टार नाम्बार नहीं ब्रादार जी नाम्बारखौनो हरा नोङो बिदियाव गोदो बिबाबो हरा माथां दासो अफिसनिफ्राय फैदोंनो ओमफ्राय आंनावसो बिहरलायनाय जाबाय होमबा सेल्फिस नालाय माबासो दा एमबिल'सो दां पकेट जिर' नामा मनजित ब्र नोंनालाय माबायालाय गुरुआलाय नोंना गुरुआ आरा दिल्लीवाला मनजित ब्र आं संनो रोङा संखांना दोनफैयो रुमाव गथ'आ संग्राबो दंलायो आरो नोंसिना मनजित ब्र आइ डन्ट नो आच्छा बा माथो बेलाय 15 नालाय आं गोदो 15नि एमबिसो सोनानै लाबाय थानो मोन्दोंमोन लाइक करिए कौन लाइक नहीं किया लाइक होनानै गालां
लोगोफोर ओहो बेसे होनदों आरो मेसाव आच्छा जोंहा गिथिखा बसुमतारिया खिफैदों 5 लाइक दानो खिनो दासो 5 लाइक आरो गिथि गोजोननाय थाबाय आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय गिथिखौ दहाय नायबाय बायनो जमबाय थाबाय आं माबा कर'ना मोननाय बायदि माबा मास्क गानबाय थानाया फाग्लि नोङो जोंहा गिफ्टसन नागाय फैदों गोजोननाय थाबाय गिबागै आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय लाइक दानांगौ बिबारि अके स थेंक इउ लाइक होनायनि थाखाय खिन्दिं जोंहा एम खाम्फा फैदों एम खाम्फा गोजोननाय थाबाय दे आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ स माच नोंसोरो गासैबो माबानाव मिक्सेलनाव दंमोन दा आं खामेन्ट हराखै फेसियेल बि होदों माथो दिनैलाय बेलाय माथो आंनाव फैदिया मा ओंख्रि जाखो खाम्फा इयारा अन होनदों इयार मानि बिजि नोंलाय खामेन्ट हर गिथिया जोंहा मानखो बिबारि आखि मा ओंख्रि जाखोनो आंना ओंख्रिया आलु दालि ओमफ्राय दहायनि बयलार ओमफ्राय आलुमोन गिथि आखि नोंहालाय मन्दिरा मानखो वाइफसो आंना बानायनायानो जाया वाइफाइसो आंना बानायनायानो जाया सानसेयाव दसेल' बाहायनाय जाथारो 601 मासाव बिदिसो होमबा किबा गैया मानखो आब' बिबारि आं जेबो खोनानाय नङा दे आं गारियावसो दं आंनो आच्छा अहाय थांदों किबागै खाम्फाया जोंहा मानखो दिनै मा थाखुमाखो होनदों आरो बादां जोंहा एम खाम्फाया मानखो आलु दाउसो बा बरिया गोथावहाय जोंहा गिथिया मानखो खिया गोथाव दे खि होनदों आरो गोथावआथ' गोथाव र' नोंहालाय मा ओंख्रि गिथिया आलुजों लेस्रा फाजासो जेबो गैया गोथाव दे लेस्रायाबो गिबा गैया खियनहरदों गिथिया जोंहा ओमफ्राय खाम्फा गैया खिना गाबहरबाय मानो गाबखो गिथियालाय जोंहा मिलन फैदों लाइक दान मिलन स थेंक इउ लाइक निकले और मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए थेंक यू सो मच आदा बिथा थांबाय नामा दंबोला अन हरदोरा जोंहा गिबा मानखो आब' बिबारि आं बियार लायदों आंना खर'आ मोजां नङा दिनै आइसोर जोंहा गिबा मा होनखो आब' गिथि होनहरदों गिथिखाया अन होनदों गोजोननाय थाबाय गिथि अन थाना होनायनि थाखाय ओमफ्राय एम खाम्फाया गिथिखा आब' खिर' दागाब होनहरदों आरो बेन्जामिन नार्जारि दं होनदों आरो अके ब्रादार स थेंक इउ खैथासिम थागोन नोंहा दा बेन्जा आंनियाव ना थांसैबो ना उन्दुनोसै गाबोन खामानि गैया होमबा माथो नेट मोना होननायालाय दिनैलाय मानो नेट मोनखो दिनैबा अबे सैमायाबा खिफैदेरदों नोंखौबा बिनानावनि एलबियाव फैनोबा बै आंनि एलबियाव थानायफोरखौ साफ खालामनानै हो आदा बिन्जा रोंगोना रोङा नोंलाय मन्दिर ब्र'आ मानखो रुटि जाबानो जाबाय से खालि उदै उन्दोब्ला उन्दुनो ओंखारा आच्छा उन्दुनो ओंखाराबालाय बोरै जानांगौ जाखो मिलन अन थेंक इउ मिलनजि आब' बिबारि होनहरदों हो गिबालाय दिनैलाय मा जादों मिलायनोसै होमबा दिनै गिथिया मानखो आगै आखि होनहरदों ओमफ्राय बेन्जामिना साराय गैया र'बा साराय 11थासो उन्दुगोन नोङो ओमफ्राय खामानि गैया गाबोन मानिलाहाय बेलाय मेगन गाज्रिखौ लानानै मबाइल नायबाय थानाय गिबा जोंहा मानखो मा ओंख्रि जाखो आब' गिथि होनदों लेस्रा आलु भाजा गिबागै गिथिया जोंहा मानखो खिया खाम्फा आगै खि होनहरदों ओमफ्राय जोंहा खाम्फा बर'आ मानखो आं अनल'दे र' होनदों आरो बिजि आरो नोंहाबो खाम्फा ओमफ्राय जोंहा गिथिखा फेक सिस्टार पिके सिस्टार मा पिके जालायखो ना जोंहानि आदा नङा नोङो खोन्थाहरलाय नंगौना नङा नामाथ' एखे थायो दा गिथिखा आब' होनहरदों जोंहा एम खाम्फा बर'आ ओमफ्राय जोंहा बेन्जामिन दं होनदों अके मन्दिर ब्र'आ मानखो आइ एम saying for you have one roti at least without having nothing don't go bad I am not English talking Mondit bro can you tell me Hindi language ओमफ्राय जोंहा बाजै होनहरदों बर'सो मिलनाबो आच्छा
मिलनजोंथ' आं लोगो दङ दंनाया ओमफ्राय आंहा मिलन नाम K33 लिरनायखाय आंहा हारसा बायदिसो मोनलांबाय जाम्बि जाम्बि हिन्दी रायलायबाय थाबाय आं सरि मिलन आगै गिथिया जोंहा मा होनखो गिबागै योखि आलुजों लेस्रा भाजासो होनदों गोथाव दे मिक्सेल बादा वादा फैदों जोंहा बिबारि सनाबा मिक्सेल दिनै माथो फेसियेल बि होलायथारदों दिनै गोजोननाय थाबाय मिक्सेल बादा वादा लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय स थेंक इउ आङो बारा गोबाव थानो मोनासै मिक्सेल नोंनियाव दे एसे बिजिमोन आङो माबायाव एसे बाजाराव थांनायमोन आरोना आधा घन्टा एसे बारा थानानै होनो मोनदों आरो ओमफ्राय आं खामेन्ट खालामाखै आरो दे गाज्रि मोननाङा ओमफ्राय जोंहा गिबा मा होनखो गोथाव आब' गिथि होनदो खाम्फाया जोंहा मा होनखो ओं र' दसे बेस्थ' जागोन दे खाम्फा अन्था दे जोंहा बेन्जामिन नार्जारिया नंगौ आदसा नंगौबालाय नंगौसै आरो अके मिक्सेला जोंहा गिथियाव नुदों आरोना ओमफ्राय जोंहा एम खाम्फाया मिक्सेल साल्थे जोंहा मिक्सेल साल्थेयाव नुदों ओमफ्राय गिबा जोंहा गाइस आं दिनै एलबि होला दे गाइस आदसा मानो दय फुङाव होखादोंमोन दा नोङो गिबागै मिक्सेला मानोबा दानस्राबाय मा हरदोंमोन बेबा मन्दिर ब्लकियाबोला मा होनखो आं रोंथारालै मा लिरब्ला बुजिगोन मिन्थिला बर'नि लिर नोङो माग्राब्लाबो बुजियो आङो मन्दिर ब्र मिलना मा होनखो आं बर'सो बाजै सना दे आंहा मोखांखौ नायनानै आं प्रफाइलखौसो नायदों हारसा मोखां बायदि नुनाय दे आं मिक्सेला जोंहा मा होनखो ए नों नायखोमानो फैदों आरोखि होनदों आरो नायखोमानो फैदों माने अन दङमोन आं दसे ओमफ्राय आङो बायहेरायाव थानायखायसो खामेन्ट हराखै आरो ओमफ्राय मिक्सेला मा होनखो औ साल्थे खाम्फा होनदों ओमफ्राय जोंहा एसएम बड' ब्लग फैदों सोरखौ नायखोमाहरखो खियालाय गोजोननाय थाबाय दे एसएम आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच नोंना अमा फिसाबो मोनाखैब्ला माथो लस जाबायहाय एसएम खि एफा दाम लानाय अबावबा थाबथानानै थाबा मोननाय नंला नोङो सोरबाफोर खानानै दोनदोंब्ला आरो गोदानब्लाथ' आसा खम आरो मिक्सेला जोंहा एसएम होनदों आरोना ओमफ्राय जोंहा एसएमआ माथो गल जाया मिक्सेल होनदों आरो नेट स्ल' जादोंदां फेसिल बि होनायखाय बारा बोआखै बे नेटआ एसएम खि मन्दिरा मा होनखो जोंहा आदाया ओमफ्राय गासैनिसिम खावलायनाय अननानै एलबिखौ लाइक खालामना होदो नामा लाइक गैया नामा मन्दिरबो दाबो अके लाइक गैयाबाबो आं गाबालै आं भिउसनि थाखायसो गाबो मिलना मा होनखो आंखौ रावबो बर' बिदिखौनो सानानो आंबो बर'खौनो साना आं बेलेगनि एलबियावथ' नुबाय थाखायो नोंजोंथ' आं लोगो दङ ओमफ्राय आङो बावो आरोना बे हारसा बायदि मोनबाय थायो आङो ओंखायनो नुवाखै नों फैखाफ्रामबो आङो हिन्दीसो रायज्लायफ्लाङो एबार गोसोआव थासिगोन दे आं मिलन होननानै दे एसे माखिया मा होनखो मोसानो मोनासै योखि लस जाबायहाय होमबाना इमान दाम गिथि योखिया अन गोजोननाय थाबाय गिथि अन थानायनि थाखाय ओमफ्राय मिक्सेला जोंहा मा होनखो मा फिसा गोमाखो पिएम होनदों आरो बे मानसिया उल्था रायज्लायमारोहाय बे मिक्सेला अमा होनबा मा अमा बेलाय आदा बिन्जा दंना गैया थांखो ना माखो ओमफ्राय जोंहा मन्जित ब्र'आ मा होनखो आंथ' होखाया लाइक अनब्लाबो दे मन्जित ब्र' नाङा दे जोंहा नेहा बिनानाव फैदों लाइक आब' अके गोजोननाय थाबाय नेहा बिनानाव लाइक होनायनि थाखाय आरो आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ मा ओंख्रि जाना फैखो नेहा बिनानाव मिक्सेल लोखियाव नुदों जोंहा गिथिया ओमफ्राय जोंहा जुनबाय के बाजै गोजोननाय थाबाय अन थानानै होनायनि थाखाय मा ओंख्रि संखो खोन्थाहरासै जुनबाय केया मिक्सेला जोंहा अन होनदों मिक्सेला जोंहा जुनबाय दे लोगो जादो होनदों आरो लोगो जालाय दे ब्लु नांगौबा बिलायदो ओमफ्राय जोंहा एसएम खिया मा होनखो गोदान लाबोदोंमोन मिक्सेल अमा फिसा नागिरना नैथ' नोंनि एलबियाव थांनो हायाखै नागिरनानैथ' नोंनि एलबियाव थांनो हायाखै दहाय नोंनि एलबियाव थाङाखै दा ओंखायनो मिन्थियाखै बियो एसएम खि मिक्सेला लाइभ इउ गिथि होनो जोंहा मिलना मा होनखो निउ फ्रेन्ड जइन खालाम अननानै प्लिज होनदों आरो मिलन फंबाय कामेन्ट लायनो नाम मेनसन खालामबानो जाबाय होमबासो मिन्थिगोन दाना नोङो लोगो लिंदों होननानै ओमफ्राय सोर गोदान नोंसो मिन्थिगोन नालाय नेहा बिनानावा मा होनखो जोंहा खुमब्रा दाउ आब'नो गोथाव जाथारोहाय नोंसा नेहा
बिनजामिन नार्जारि दं होनदों आरो अके बिनजामिन नार्जारि ब्रादार स थेंक इउ ओमफ्राय जोंहा मनजित ब्रुआ मानखो नाङा ब्रु मा बेलाय होनदों आरो दे नाङाबालाय मनजित ब्रुआव होखाया दा आङो इथिया जोंहा मानखो मिक्से लोक्षि लाइभ टु नुदों आरो ना ओमफ्राय जोंहा गिबागैया मानखो आब' बिबारि आं ओंखाम जानि दे आब' बिबारि एम्बुथिमि नामा थामारसिगोन नामा बालां नालाय गिबसन बोरै जाखो मा मैखो नामदोनो जुनबायखिया जोंहा मानखो बिरियानि सुमोन बिबारि होनदों आरो दे गोथाव चिकेन बिरियानि ना मटन बिरियानि जुनबायखि बाजै एसेमा जोंहा मानखो गिब मोजां माजों सोलाखो होनदों आरो ओमफ्राय मिक्सेला जोंहा मानखो आं दिनै रावनिबो एलबियाव गैयामोनलै बिबारि सना आं जायगायावसो फैबाय ए नंगौ आरो दे एलबियाव थांलायबासो मिन्थियो मिन्थिनायालाय मा जायो मा मायो ना नङाबा मिन्थिखाया थाल मोना मालाबा आन्दायलायो सोरनिबा एलबियाव रायलायब्ला जोंहा नेहा बिनानावा मानखो जायो आब'नो जानांगौ दे जानायजोंसो देहा नामा जोंहा जुनबायखिया मानखो खाम जइन मी होनदों आरो ना ओमफ्राय जोंहा जुनबायखिया गोदान लोगो दंबा लोगो जानो लिंदों लोगो जालायदो मिलना जोंहा मानखो नेहा बाजै लोगो खालामदो दे होनदों आरो नेहा बाजै ना नेहा बिनानावा मोनसे गोदान खुलिलायबाय नामा साब खालामना होदों आं दहाय होनायालाय सर्ट भिडिअआबो हार्ड टाचिंसो नोंना मिक्सेला मानखो थेंक इउ फर लाभ मी गिथि होनदों आरो ना ओमफ्राय मिक्सेला ब्लु होलाय होनदों आरो र' मिक्सेल ओमफ्राय जोंहा गिबसना मानखो एसएम एफएम रेडिअ बाजै आं ओंखाम जायाखै बाजै सना होनदों आरो दिनै बेना बथलसो नै एसएमखि गिबसना ओमफ्राय नेहा बर' बिनानावा मानखो दे खालामगोन आगै होनदों आरो बयखौबो थुदलाना होलाबायोहाय नेहा बिनानाव साब खालामना होनायालाय माथो थांगारनाय ना जुनबायखिया दे ब्लु होदो होनदों आरो ना अके जुनबायखि बाजै जुनबायखि बाजै मिनिनो ओंखारदां बाजैखौ मिक्सेला जोंहा मानखो जुनबाय दे लोगो लादो बिदिब्ला होनदों आरो दे लोगो जालायदो ब्लु होबाय आं सानैनोबो ओमफ्राय मिलनाबो लोगो जागौमोन नामा ब्लु नांगौबा बिदे एसे मोखिया मानखो दाबो गिफ्ट होनदों आरो ना ओमफ्राय लामा गोजाननि 10K फैदों मिनि फैलायबाय जोंना बेबो आरो ना अके गोजोननाय थाबाय जोंहा लामा गोजाननि 10K आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच सिनायखाबाय आं बाबुखौसो नागिरदों आङो जोंहा खिथिया मानखो मिक्से लोक्षि वेलकाम होनदों आरो ना ओमफ्राय मनजित ब्रुआ मानखो माखौ साब होनुलै होनदों आरो साबसक्राइबखौ होनदोंहाय मनजित ब्रु मिन्थिनानै सोंफ्लालायोहाय बियो मनजित ब्रुआ ओमफ्राय जोंहा दे जादो होनदों जुनबायखिया लोगो जालायदो दे ओमफ्राय नेहा बर' बिनानावा मानखो गोदान खालामना लाबाय आंहाबो चेनेल खुलिना लादोंना नोंबो माथो सापर्ट खालामो नोंखौबो खालामगोन ना जोङो ओमफ्राय जोंहा गिबागैया मानखो एफएम रेडिअ बाजै आंना दिनै खर' गरम जादों एफएम रेडिअ बाजै मानि थाखाय गरम जाखो गिबसन फोरमायहरदो दे एसे जोंहा मिलना मानखो लामा लोगो जादो दे होनदों आरो लामा औवा लामा नुखो मिलन एसे दिलिटबाय नामा खामेनालाय नायफिनदो फंबाय जोंहा गिबा मानखो ब्लु हर थाबनो होनदों आयौ गरमथार माथो गिबसनालाय बथल लानायजों जाबजों बांसिन गरम जाबाय नामा गिबसन दिनै प्रफाइलाबो माथो बेलेगलाय खिथि होनदों ओमफ्राय एसे मोखिया हा मानो गिब होनदों आरो ना ओमफ्राय जोंहा मिक्सेला मानखो जुनबाय लोगो जाबाय कामेन्ट चेक एन्ड रिप्लाइ मी होनदों आरो जुनबाय बाजै लोगो जाबायनो रिप्लाइ खालामदो ओमफ्राय गिथिकाया मानखो जोंहा दे आंजोंबो लोगो जादो दे होनदों आरो खाबलायलायथारो आरो ना गिथिकाया जागोन दे मनजित ब्रुआ मानखो सोरबा बुङो मालाय बिबारिया महर गोसा नालाय बयबो फैया बिनि एलबियाव आइ एम प्राउड अफ माय लिटल सिस्टार एकदम गोसोआ औवा जाबाय सिं एसे आङो बिदि होनबा लाजियोसो मबाइलाव नुनायफोरखौनो हुसा सानो नामा इडिट खालामो बिउटि प्लास मारियो माबा मारियो खाथियाव फैबा बागदावगोनसो मनजित ब्रादार मिक्सेला जोंहा मानखो इतना क्यों रोता है किटी जादा मत रोया करो किटी जानोहाय माने फागाबो बे गिथिया
मा दुखु दं बेहा स्कुटि मोननानै दुखु जायो आरो आं दाखालि नायना खामेन्टखौनो हरनो बावबायबाल गिथि नोंनि स्कुटि फौजि हरनायखौ जोंहा नेहा बर' ब्लु आब' होनदों आरो अके र' ब्लु होनां बहा थांखो ब्लु होबाय आङो नेहा बिनानाव नोंनोबो ओमफ्राय जोंहा एसे मोखिया नायखुमा हरबाय सोरखौबा नायखुमा हरखो एसे माबा ना सोरखौबा फसायखुमानाय दं उन्दुनो ओंखारबाय एसे उन्दुनो ओंखारबाय आरो अके ओमफ्राय मा ओंख्रि जाना फैनायमोन एसे गिथिया जोंहा मिक्सार लोखि नुदों मिलुना अन होनदों मिलुनजोंबो लोगो जा जुनबायखे सोर सोर लोगो गैया लोगो जालायदे लोगो जानो लिंबाय बायदोंमोन ना हारसा मोखांखाय जाया रावबो बर' सानमारा खोमा नोंखौ आसलथे हारसाफोरजों लोगो जाबाबो भिडिअ नाया नालाय ना ओंखायनो जानोबो लाब गैया हारसाफोरजों माने बेलेग जाथिफोरजों आरो मन्दिरब्रुआ मा होनखो जोंहा आं मिथिगौ सोर बुंग्रा सोर बुङो दे मन्दिरब्र दम दंबा दे हारिया खोन्था जोंहा मिक्सेला मा होनखो मन्दिरब्र साबधान कमेन्ट चेक एन्ड रिप्लाइ मी होनदों आरो मन्दिरब्र थाब थाब रिप्लाइ खालाम नङाबा नै होनदों आरो जोंहा गिथिखा आखिया मानखो बिबारि आखि माथो गस्लाबो गानहोआनो आयु गिथि आखि नोङो बियाबो मायाबो आंहा होग्रोजोबनो बोरैबा मोनलायलाङो जोंहा दुखुथिया फैदों जेदि गोजोननाय थाबाय आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच आं दं बिमा नों जेराव आं बहाय अके गोजोननाय थाबाय जेदि आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय ओमफ्राय बहाय दं डिउटियाव दंना रुमाव ओमफ्राय गिबा मानखो जुनबायखे साबधान कमेन्ट चेक करो होननाङा ना जुनबायखे नोंजों हनै माबा महर मोजांखायनो लोगो जानानै बारसिना फैजोबथारबाय नोंखौ रिटार्न खालाम थाब थाबनो जोंहा मिलना मानखो माइ लाइफ स्ट्रिम 6:30 PM 6:30 आच्छा दे गाबोन सेस्था खालामगोन दे मिलन फंबाय बयखौबो मदद खालामनो सेस्था खालाम दे बयबो थांगोन ओमफ्राय गिबा जोंहा मानखो लामा गोजान साबधान कमेन्ट चेक करो प्लिज होनदों आरोना ओमफ्राय जोंहा मिक्सेला मानखो जेदि सालथे वेलकाम होनदों आरोना अके वेलकाम खालामनायनि थाखाय जोंहा मिक्सेल फंबाय इथिया जोंहा मानखो बिबारि माथो बिना गस्ला दं होनदों आरो जेदि आंनि मेम्बार जानानै दंबा आरो मेम्बारबो जानानै दं ओमफ्राय बेना ब्लु दाखालि ब्लुखौ बोखाराखैमोन आङो किथि नोङो मेगन आलौदों होनबा जोंहा मिक्सार सालथे जि होनदों आरोना जेदिया ओमफ्राय बिरदाव नार्जारि फैदों जोंहा बिरदाव नार्जारि फंबाय गोजोननाय थाबाय आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच मा खबर बिरदाव फंबाय एसे मोखिया मानखो दालिसो खि हांसो बेदर आयु एसे मोनाबो बिराद गोथाव गोथाव जायोहाय फाथि ना सेना होनदो आरो नोंसिनाथ' फुख्रि दंना मिक्सेला मानखो नमस्ते सालथे होनदों बिरदाव नार्जारिया गिथिखा बाजायना गाबफैबाय ओमफ्राय जोंहा मन्दिर सरगियारि ब्रादारा मानखो मिक्सेल ब्र इयर most welcome happy to see you I do visit you please regret for daily habit बे आदाया आंखौ मिन्थिनानै मा इंलिस हरोबा जेदिया जोंहा मानखो खुलुमबाय सालथे होनदों खुलुमबाय ओमफ्राय गिबागैया मानखो बुंजाया FM रेडिअ बाजाय फाक्का ब्रेकआप जाखाबाय बे ओंखायनो बेदावा जोंहा मानखो मा खि मोनजानायनि ब्लुखौ बोखारखो होनदों आरो बेदावा मालायफोर बायदि आरो सानफ्रामबो फैया आरो बिसोरो फैग्राफ्रा सानफ्रामबो फैयो नोङो फैया आरो दाखालिबो लिंहरलायनांदों आङो होबाय दे गेजेराव आङो लोगो जालायदो दे FM आंसो खुदै गबाय नोंनि ओंख्रिखौनो आंबो मिक्सेल मिसाखौलाय मा होनो हांसो बेदर ओरैनो मोजां मोनथारो आङो गिथिया जोंहा मानखो गेजेराव आगै एखियाव नदों एसे मोखिया मानखो मिक्सेल आं उन्दुनोसै दे होनदों आरो उन्दुबानोसै आरो एसे मोखियो मालाबा एलियाव एसेम गैयाबा मुजिनाय मोनाहाय जोंहा मिक्सेला मानखो बिरदाव ब्र जइन मी होनदों आरो बिरदाव लोगो जादे मिक्सेलजों बयजोंबो जा मिक्सेलजोंल' नङा बयजोंबो लोगो जालायबानो जाबाय रिटार्न मोनगोन ओमफ्राय जेदिया मानखो गिथिखा बाबु बिमा आं नोंनि गाबबाय थानायखौ सहायनो हायियाव फैबाय आइसोर बिदि सालायबाय आरो जेदि थैखागोनहाय ओमफ्राय जुनबायखेया मानखो मिक्सेल बादा कमेन्ट चेक होनदों आरोना आयु जुनबायखे दासो सासे रिटार्न खालामनो हादों सना
ओमफ्राय जोंहा मन्दिर ब्र'आ मानखो गोजौआव हेफाजाब होलाय अब्लासो थाब एसेब्लाबो दावगा हागोन होनदों आरो बेथ' राइट मन्दिर ब्र' होनायफ्राथ' होखायो र' होयोआथ' होखाया मोनसे खोथा आरो आंनि भिडिअखौ आरोना ओरैनोबाबो भिउस जाखाया आंना भिडिअआ ओमफ्राय बांसिन माने फेमेला नाया आरोना मेलासो बांसिन नायो आरोना बांसिन आंखौ माने फेमेलफ्रा जाय आंखौ सापर्ट खालामो आं मिन्थिखायो आरोना आं गोसोआव थाखायो ओमफ्राय बांसिनानो मेलासो आंखौ बांसिन सापर्ट खालामो आरोना भिडिअ नायनायफ्रावबो आरोना ओमफ्राय मन्दिर ब्र' राइट बाथ्रा बियो ओमफ्राय मिक्सेल बारदिया जोंहा मानखो मानो एफा थाब एफिएम होनदों आरो मेंदोंनो अमा नागिरनानै बेसेरा अके जुनबाय होनदों जोंहा मिक्सेला ओमफ्राय बिरदाव नार्जारिया ओं बाजै गितिका होनदों नेहा बर' बिनानावा जोंहा मानखो अन गंनै दोनबाय आंनो अके जोंहा नेहा बिनानाव थेंक इउ स' माच साननायफ्रा जाफुंथोंसै लासैनो एसेम अखिया मानखो सानाव उन्दुवाखै आं दिनै मिक्सेलनो आंबो दिनै उन्दुवाखै एसेम अखि सानाव उन्दुनाया मोजांसो नङाहाय गाज्रि एकदम जि टाइमाव उन्दुबाय थायोना बे टाइमखौ दाब्रायो मेगनाबो नेहा बर' बिनानावा मानखो जोंहा अन होनदों जेदिया जोंहा गिथि आंखौ रायदावलायाना ब्रेकआप होनदों आरो नै दानाबा जाव जोंहा मिक्सेला मानखो नेहा बर' दे लोगो जादो बिदिब्ला आंजोंबो होनदों आरो नेहा बर' नोंहाबो चेनेल खालामगोन ना लोगो जालायदो दे साब खालामना होलाबायदो ओमफ्राय जोंहा गिथिया जिदि फिफा नुदों आरोना ओमफ्राय जुनबायखेया बिरदाव नार्जारि जइन मी होनदों आरोना बिरदाव लोगो जानो लिंदों जोंहा जुनबायखे बाजैया लोगो जादे रिटार्न मोनगोन ओमफ्राय मिक्सेला जोंहा मानखो औ दे होमबा पिएम बाजै एसेम थांबानोसै आरो जोंहा मन्दिर ब्र'आ मानखो हेपि टु डिसक्ल'ज स' हेपि टु सी इउ अल आच्छा मा होनाय जायो साइडआव लिरना होनांगौरा मन्दिर ब्र' होमबासो नोंना न'आ रोंगोन दा ओरैसै ओमफ्राय जोंहा गिथिया मानखो बिरदाव आगै अखि मा ओंख्रि जाखो होनदों आरो ओमफ्राय नेहा बर' बिनानावा अके मिक्सेल होनदों जोंहा एनार इनफो मिउजिक फैदों गोजोननाय थाबाय एनार आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय स' थेंक इउ मा बेलाय आनबेलेबल थामनेल लाइफ आयु मानो मिनि फैलाबायखो आंनि थामनेलखौलाय जेबो नङा मिनि जानाय खामानि मावदोंब्ला मिनि जानोसै आं एनार नोंजों मिनि जानायनि अनगायैलाय मा दं नोंजों आंहालाय ओमफ्राय मा ओंख्रि होना फैखो एनार दुगामारा थिफुला मिक्सेला जोंहा मानखो अके मन्दिर ब्र' होनदों ओमफ्राय मिलना मानखो अल फ्रेन्ड आं ओंखाम जानो र' होनदों आरो आच्छा लोगो दंखाजोबो होनदां जों मिलन नोंजों बे थानायफ्रा ना गैगोन ना गैया सोर दं खोन्थालाय सोर आङो बुंनानै होनि मिलन फंबाय एनारा मानखो थोद मनेटर हो होनदों आरो आयु दुग्गा खारावफ्रानो बहा खारखो बे एनारालाय जोंहा मन्जिदा मानखो ब्रादारा हारसिंनि गोहोआ लोगोफोरनि गेजेराव थुबसेबो खाथिया औ हारसिंनि गोहोआ जायाथ' आरो हेल्प नांगौ बयनिबो हेफाजाब नांगौ अब्लासो जौगानो हायोना खायफा मानसिया बुजियाना मन्दिर ब्र' मालायनिखौलाय मानोसै बिदि होनो आरोना ओमफ्राय गिथिया जोंहा आंना ससमा दंखायो गिथि खि मेगनाबो मोजांखा आंना बिरदावा नार्जारि मानखो जोंहा बाजै गिथि आलु फान्थाव सयाबिनसो होनदों आरो बेसे आलु फान्थाव जानो हायो बेलाय बिरदावालाय गिथिका हाय जारौ होनहरदों एनारा ओमफ्राय मन्जिदा मानखो मिक्सेल ब्र' आइ डन्ट बेक डिफेन्टलि प्लिज हेभ ए ममेन्ट होनदों आरोना ओमफ्राय गिथिकाया जोंहा मानखो बिरदाव आगै गौदे होनदों आरो आगै गौदे बिरदाव आगै गौदे मा लिरखो गिथि मिक्सेला जोंहा मानखो नेहा बर' इयर भिडिअ स' ट्रेक मा होनांगौ बेखौलाय मा फरायनांगौ ट्रेक दि एन्ड रमान्टिक साबधान कामेन्ट चेक एन्ड रिप्लाइ मी होनदों आरोना जोंहा सांगिना बसुमतारी फैदों आब' होनना मिनिफैबाय माने मिनिखो संगिना बसुमतारी बिनानाव गोजोननाय थाबाय दे आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच संगिना बिनानाव बहानिमोनथाय लोगो दं दा आंजोंना संगिना हैद संगिना है माबासो दासो गोसोआव फैलायबाय आङो फाग्लिसो गोसोआव फैबाय आङो ओमफ्राय जुनबायखेया जोंहा हाय आदा एनार मा ओंख्रि जाखो होनदों आरोना संगिना बसुमतारी आब' होनना मिनिदों बावलायलाङो आंहा गोसोआ बोरैबाखाय संगिना बिदवा जोंहा मानखो बोरो आं बाइक गिफ्ट बिनाया बाजै गिथिका होनदों आरोना मिलना अन होनदों मिलन मा ओंख्रि
Monjit Bro Amanke, you are living at Hyderabad, not in Alik to me as to say. बुजिथारा आङो मन्दिर ब्र जायाबाबो फरायलाबायना होगोन आङो बुजिया बिदिखौ एनारा जोंहा मानखौ जुनबाय बाजै दे खबरा होनदों आरो जुनबाय मोजां दे खबरा होनदों ओमफ्राय जोंहा गिथिखाया एनारा गाबहरदों ओमफ्राय गिथिखाया गाबहरबाय ओमफ्राय एनार फागला मिनिहरबाय हनै ओमफ्राय गिथिखाया मानखौ जोंहा बेद्राव आगै योखिना मिनिहरदों मन्दिरा जोंहा मानखौ एना एनि दा जाज्लाय गासैबो खौसे जाना go on मन्दिर ब्र बाथ्राया बेथ' राइट नोंथ' सिगांनिफ्रायनो राइट बुंबोगासिनो खिन्थु आरो बयनिबो गोसोजों एखे नङाना खायफा जायो नेहा बर'आ जोंहा अके मिक्सेल होनदों आरो अके ओमफ्राय एनारा जोंहा आनबिलेभ थामनेल होनदों आरो ओइ साइडआव माबा माबि लिरनानै हो एनार पागल ओमफ्राय जोंहा नों बिलेभ खालाम दा खालाम एनार जुनबायखिया जोंहा मानखो दे आदा आंनाबो मोजां होनदों आरोना ओमफ्राय जोंहा गिथिखाया मा होनखो एनार मिनिनानै मा ओंख्रि जाखो होनदों ओमफ्राय बेदेवा जोंहा मा होनखो आंहा दिनै मिरामिसबा बोरमा दंमोन आंना दहायनि ओंख्रिजोंसो जादों सेवाखै होनबा दहायनि ओंख्रिया एनारा मा होनखो जुनबायखे जालायहरथारबाय आरोना ओमफ्राय मिक्सेला जोंहा मा होनखो एनार ब्र आं साब खालामबाय अन्नानै कमेन्ट शेयार खालामना बे खालामना हरफिन होनदों आरोना सिन्था खालामनाङा एनारा फाग्लाबाबो हरो होनदों आरो एनार मन्दिर ब्र स थेंक इउ 20 रुपिस गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो एनारा गिथिका ना बाथोना आलु जहलसो होनदों आरो ओमफ्राय एनारा मिक्सेल अके जागोन होनदों ओमफ्राय मन्दिर ब्र स थेंक इउ ओमफ्राय जोंहा मिक्सेला नेहा होनहरदों ओमफ्राय बेदावा 50K नि बाइक गिफ्ट नांगौ आंनो गिथिका बाजै लोखि साख्रियाल लानो जालायथारो ओमफ्राय जेदिया एनार नालिखौ नेनाया फैलायबाय होनदों आरो एनारा औहाय आंबो दहाय नालिनावसो नुदों एनारा नालिजों जामारबाय नामाहाय ओमफ्राय जेदि नोंना बोरै जाखो मन' जानायजों जानाय लोगो जालाय नोङो जेदि मन्दिर ब्रजोंबो जा मन्दिर ब्र जेदिनाबो मन' जानाय ओमफ्राय नेहाया मानखो जोंहा मिक्सेल बुं होनदों मन्दिर ब्रआ बाय होनखोना हाय होनखो मन्दिर ब्र ओमफ्राय मिक्सेला साब खालामबाय नेहा होनदों आरोना ओमफ्राय जोंहा मन्दिर ब्रआ एकाउन्ट खुलिब्लासो सुपार चाट होगोन दे होनदों आरो अके जागोन दे ब्र ओमफ्राय दालाय माजोंथो हरगोन एकाउन्ट गैयाब्लालाय जेदिया जोंहा मानखो नेहा खि आंखौबो लोगो खालामदो आइसोर मानिबा दासो नुदों रायदावा मिक्सेला जोंहा गिथि नुदों ओमफ्राय एनारा जेदि होनना मिनिहरबाय जुनबायखेया र' दे बिबारि आदा एनार थाथ' होनदों आरो जागोन दे जुनबायखे ओमफ्राय गिथिया जोंहा बिदावागै ओखि आइ हेभ न' मानि होनदों आरोना आयौ गिथि नोंनाव गैया जागोन दा आं बिसास खालामथाराहाय मासि फैयो नोंहा एनारा जुनबाय दे होनदों गिथिया जोंहा मिक्सेल लोखिना गाबहरबाय नेहाया जोंहा नोंनिखौ नागिर खालामखादों आं बोराय होनदों आरो नागिर खालामलायथारदों नामा बोबाबो फैयाखै नामा नेहा सार्च खालामबाबो फैयाखै नामा ओमफ्राय जोंहा साख्रियालानो गैया औहाय ना बेदाव मिक्सेला जोंहा ओमफ्राय खबरफोरा होनदों आरोना जेदिया गिथि होनहरबाय ओमफ्राय जोंहा एनारा मानखो अनु फाग्लियाबो नालिनावल' थायो आंनि एलबियाव फैया होनबा जा बक्सि हरदों आरो नोंसोरबो रायखांबावदोंसो बांसिन दाना आं नालिनावल' नुयो नोंखौ नालिजोंनो सेटेल जाबाय एनारा रायजोफोर गोसोआव ला ओमफ्राय जोंहा मन्दिर ब्र हास्रा हे गिथिया जोंहा बिरदावा गैयोखि आं गोरिबसो होनदों आरो आच्छा मन्दिर ब्रजों जेदिजों लोगो दंलायगोन ना दंलाया ओमफ्राय जोंहा बिरदावा आं गोरोब होनदों आरोना आं गोरिब ना आं गोरोब ओइ बिरदाव जोंहा संगिना अन गोजोननाय थाबाय संगिना अन थानायनि थाखाय ओमफ्राय एनारा दोद जालायथारो ओमफ्राय जोंहा गिथिखाया जेदि बिफा होनहरदों ओमफ्राय इय फैदों उन्दुला बायनोसैनो आयु बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो मा खबर इय
थेंक इउ दे जोंहा इउ आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय मोजाङै दं दा इउ इमान गोबावनि उनाव हाय थैहाबना थानाय जोंहा संगिना मिनिहरदों ओमफ्राय बिरदावा जोंहा मानखो दामजागोनबो आंजों नालिनि बाथ्रा बुंनायानो बिरदावनो सोलायबाय होमबा जायखिया इउ होनना गाबहोलायबाय ओमफ्राय जाम्बा फिल्म प्रडाक्सन फैदों जोंहा जै इउटुबा मा जाखोमोनलाय इउटुबार रायजोनि जै गाइसमोन बेनोथ' जाहैबायहाय इउटुबारफ्राबो जायहा जौगानायाथ' जौगालांबाय जौगायैयाथ' जौगायासै आंनाथ' माबा नर्मेल डाउन जालांबाय गौथम फैदों जोंहा नाब्ला आयु नाब्ले गोजोननाय थाबाय जोंहा गौथम नाब्ला आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच मा खबर गौतम मा ओंख्रि जानानै फैखो मन्जित ब्र' मा होनखो साख्रि मोनब्लासो एकाउन्ट खुलिसिगोन आङो दहायलाय माथो अफिसनिफ्राय फैदों होनलायदों माथो साख्रि मावखायो नोंलाय मन्जित ब्र' माहाय थायोमोनलाय मन्जित ब्र'आ माबायाव दार्जिलिंआव ना माहायमोनलाय ना इटालियाव जोंहा बिरदावा मा होनखो गोरिब लायनो 50K प्लिज गिभ मी होनदों आरोना ओमफ्राय गिथि बिमा नुगासिनो र' होनदों आरो जेरिया गिथिया मेगना लगाय दे गिथि हुसियार एना जोंहा मा होनखो इउआ मौसुमिनि फेसबुक LB आवसो थायो होनदों आरो इउआ मौसुमिया दाना मालाय फेसबुकआवसो गोसो होयोहाय आंहा फेसबुकआव माबा लाइभ फेस LB होनो लाजियोसो होफेरैखाय LB आवसो होदाव एसे लाजिनाया गाबावबाय गौथम नाब्लाया मा होनखो सम मोनाखैमोन लै नाब्ले होनदों आरो दे सम मोनब्ला फैबानो जाबाय मा ओंख्रि जाना फैखो गौतम ओमफ्राय बिन्जामि नार्जारि ब्र' दंना गैया ना थांखो ना माखो ना उन्दुबाय खामानि हरलाय दंना गैया आदा मोजाङैनो दं अनला लकेल बेदर आयु दिनैनि ओंख्रिया हांसोनो बेदरनो गासिबो बिरदा अन एनार आंखौ थगायनानै थांबाय अन होनलायनानै आयु लाइकआनो फुरल' होनबा दाबो बिरदा गोजोननाय थाबाय अन थाना होनायनि थाखाय दे सोर दं कमेन्ट खालामदो ओमफ्राय बिन्जा ब्र' दंना गैया आदा बिन्जा मन्जित ब्र'आ मिनिबाय आरोना मन्जित ब्र' मानो मिनिखो नोंलाय साख्रि मावो होननायखौ मावखायो दा नोंलाय लाइक होबाय आं थेनथ'बाय आदसा दे डिसलाइकल' खालामनाङा दे इउ मन्जित ब्र'आ नायखुमा हरदों मन्जित ब्र' नोंनाबो नायखुमा जानाय दं नामा बेहाय मिक्सेलाबो अन आदसा मिक्सेलखौ कामेन्ट फैखाय बावलायलांबायसोमोन आं मिक्सेलालाय माथो जाखो उन्दुबायसो नामा मन्जित ब्र' अन गौतमा मानखो नाब्ले आं नोंखौ मोनसे खोथानि थाखाय दुखु मोनना दं मा खोथा बेबा दे आं बावबाय दां खुगा बारा दे आंना गौतम मालाबा बुंब्रेलाय लाङो दे बुंनानै हो मा खोथाखौ गाज्रि मोनखो मन्जित ब्र' अन ओमफ्राय जोंहा बिरदावा मानखो बिबारि नोंनि गोजोननाय थाबाय बिबारि नानि गोजोननाय थाबाय आं नानि जायो पागल आब'सो जागोन नोङो मन्जित ब्र' क्लेप मा राहा हे थेंक इउ ओमफ्राय जोंहा मिक्सेला मानखो दंलै उन्दुग्लांना आदसा फेसियेल बि होनानै मेंबाय नामा नोंलाय सिदानो खयै खथेबो जाथारा बाला हेरफेरबो जाथारा मिक्सेला फेसियेल बि होनाया बुंला आं दा नों बुं दे जेबो नङा नोंबा माला फैबावगोन आंनि LBआवबा सानफ्रामबोथ' होयो आं मालाबा होआबाथ' होआ र' साननै सानथाम थायो र' आब' लायनो गथ'नो जालायो आब' लायनो गथ'आ गथ'नो आं गथ' नङाहाय बिरदाव देरसिन आं नोंनिफ्राय मिक्सेला मानखो गौतम दे लोगो जादो होनदों गौतम लोगो जादो दे ब्लु हे सेम गौतमा मानखो गोजा गोसिमखौ होलाय नाब्ले होनदों आरो गोजा गोसोम ब्लु नांगौ आरो नोंनो ना ओमफ्राय जोंहा संगिनाया मानो बावनो मोननांगौ नै दानाबा रागा जोंजाबाय आंहा बावो नोङो ओइ दाखालिफोर नामफ्रा बेलेग लाना फैथारदोंमोन ना बेहायनो आङो कनफिउस जादों आरो मा बिरदावा जोंहा बिरलांबाय मानोहाय बाइक गिफ्ट बिनायखाय होनदों आरो बिरलांबाय नामाहाय बाइक गिफ्ट बिनायखाय खारलांबायदां
गौतमा मानखो 5 नाम्बार रेन्जखौ हरलाय 10 नाम्बारखौ नांगाया आंनो 5 नाम्बार 10 नाम्बारखौ नांलाया जायखिया लाबानो जाबाय 1 2 3 4 5 सिम गौतम 10 नाम्बारखौ नाङाबा आदा बिन्जा थांबाय आरोना ए गिथिगा आखि गाबफैबाय नोंखौ थांबाय होनदों हनै जोंहा जाम्बा फिल्म प्रडाक्सना मा ओंख्रि जानाय होनदों आरो जाम्बा प्रडाक्ट नामखौथ' मानो बिदि उसुदा लायो फालाय जोंहा जाम्बा ओंख्रिया आंना दालि आलु बुट झुल ओमफ्राय बयलारजों आलुजों नोंहालाय गौतमा मानखो मा ओंख्रि जानाय आथि बेखौ फरायबाय आं थोस मिलायासै नाम्बारा बै 10 नाबो होनदों आरो नोंबा मा टारगेट लानानै होनदों आं बुजियासैबा आरो 1 पेमेन्टखौ मा खालामगोन होनदों आरो 1 पेमेन्टखौ मा खालामगोन थोबावानो मोनजोबो आंना बिदुआ मानखो जाम्बा मा ओंख्रिमोन आं नोंखौ जाम्बा बुङाखै दे होनदों आरो जाम्बाथ' बुंखायाखै नामानो बेना जाम्बाबा आरो नामखौनो जाम्बा लानानै फैदों बियो ओमफ्राय जोंहा गिथिकाया फिसि होनबाय आरोना मा होनो जाखो गिथिका ओमफ्राय जोंहा बोथोर ब्लग फैदों आरोना दे अननानै आंनो आइडि हर बाजै खि होनो आरो आइडिखौलाय आरो मा होनबावगोन आरोना मा होनो बोथोर आंनियाव माबा गैयाहाय आइडि गैया सिगांसो मोननैल' दंमोन आंना बेखौ आं इउज खालामलानो दाना गोजोननाय थाबाय दे बोथोर आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच आइडि लायालासिनो मेन आइडिफोरखौ लानायानो साबसिन बोथोर मिन्थिबायना उनावहाय भिडिअबो नायजाया माबो नायजाया ओरैनो सापर्टल' थानाय जायो बेसेबां हायो मेन चेनेलखौनो लानांगौ होमबासो भिडिअफ्राबो मोजां नायजाबाय थानाय जायो भिउसबो फैयो आरोना आंनाथ' आइडियानो बांसिन दं खोमा संगिना अन होनदों आरोना गोजोननाय थाबाय संगिना अन थानायनि थाखाय ओमफ्राय जोंहा मिथिला मानखो गौतम आं लोगो जाबाय दे साब खालामना रिप्लाय हरदो होनदों गौतम सोर लोगो जादों नाब्ला रिटार्न खालाम दे न' नों नाब्ले होनदों आरो बुजि मोनाखै आं गौतम ओमफ्राय जोंहा माबाया मानखो जाम्बाया मानखो मिनिनानै आंनि नेमा मा जालायखो होनदों आरो नङा जाम्बा होनाखै मिनिनो ओंखारदों आरो बयबो गिथिकाया नायखुमा हरदों गिथिका अन गोजोननाय थाबाय जोंहा बिदुआ मानखो लोखि गिथिकालै होनहरदों ओमफ्राय जोंहा मन्जितुआ नेमा नेम जोबोर मोजांखा होनदों आरो जाय जेरैखि नाम लालाबायो गाव गावबागाव गोसो नामा अके मिक्सियाल 5 मिनिट्सनि उनाव बेक हरगोन होनदों आरो 5 मिनिट्सनि उनाव दे एसे उनफ्राव बेक हरनायानो मोजां बारा हाखु दाखुबा आनसारसो जायो भिडिअ नायलायनानै हर 1 मिनिट 2 मिनिटसोनि भिडिअ नायनानै हर नङाबा सर्टफ्राव भिडिअ नायना हरबा आनजाजोबखायो बेखौ हले गोसोआव लाखा ओरैनो बेखारसो जायो ओमफ्राय जोंहा बिरदाव ग्र' होननाय मिनिहरदों जोंहा जाम्बाया ओमफ्राय गिथिया मानखो बिरदाव आगै अखि होनहरदों जोंहा गिबा आब' बिबारि होनदों आयु उन्दुदेरदोंमोन नामासै गिबसनालाय ओमफ्राय नेहा बिनानावा आं अनल' दोनसै आब'नो जागोन दे नेहा बिनानाव थेंक इउ ओमफ्राय बिरदावा जोंहा मानखो अनखाया दा गावहा आंखौ लोखिया होनदों आरोना किबा जोंहा आब' गिथिलै होनहरदों ओमफ्राय जोंहा गौतमा साबल' हरदों नामा भिडिअ नायना कमेन्टखौनो हरा होनदों आरो नङा भिडिअ नायब्लाबो लोगो भिउस जाया गौतम मिन्थिबायना लासैसो जायो ओमफ्राय बोथोरा जोंहा बाय बाय गुड नाइट होनदों आरो बोथोर कमेन्ट खालामना गालांलाय नोंजों आं लोगो दंना गैया लोगो गैयाबा आङो नोंनो रिटार्न खालामगोन दे ओमफ्राय लोगोब्लाबो आं नोंनि भिडिअ नायना होगोन दे ओमफ्राय नोंबो नायनानै होबानो जाबाय कमेन्ट खालामना गालां बोथोर गाज्रि मोनाब्ला बर'जों बर' मन्दिरा जोंहा मानखो $1 पेमेन्टखौ मा बायगोन $1 पेमेन्टखौ मा बायगोन मा खालामगोन आयु मन्दिर ब्र' बेखौसो होनदों नोङो आंहा बुजियाखैनो
दानो जागोन आंना नुवाखै नोङो भिडिअआनो भिउस गैया मनजित ब्र बहालाय बनि इमान बारायनो दे गैखाया मनजित ब्र जोंहा गिथिया मानखो गिबागो योखि मा जाखो होनदों बोथोरा बाय बाय गुड नाइट बाजै होनदों आरोना मिनिबाय आरोना आंखौ बोथोरा जेदिया मानखो मनजित लोगो जाबाय आं होनदों आरो मनजित ब्र लोगो जाबायनो जेडिएमबि अफिसियेला रिटार्न खालामबानो जाबाय ओमफ्राय मोजां लोगो जालायदो मन'जों मन' बुजिदोंब्ला बुजिदो मनजित ब्र मानखो जोंहा गुड एडभाइस as not to be taken ID and so as you all cannot do good friends सोरबा बुजिनायफ्रा ट्रान्सलेट खालामनानै होलायदो ओमफ्राय जोंहा गौतमा मानखो गिथिका गालि दे फ्रेन्ड जानोबा जाहरदो होनदों आरो गिथिका लोगो जाना लिंदों हनै गौतमा लोगो गैया आरोना गौतमा एलबियाव बारा फैयाना ओंखायनो लोगो बारा गोदान गोजा खोमा लोगोफ्रा जोंहा जेदिया मानखो मनजित आंखौबो रिटार्न होदो अनोब्ला होनदों आरो हरखागोन जेदि सिन्था खालामनाङा गिबा मानखो जोंहा आब' गिथि दासो बेलेन्स सोनो मोनदों आं होनदों गिथिया मानखो हाय मनजित मा ओंख्रि जाखो होनदों जोंहा RS अफिसियेल हेलौ होनदों हेलौ RS अफिसियेल थेंक इउ आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय मोजां ना RS अफिसियेल खबरफ्रा देहाया जोंहा मिक्सेल लोगोखासो माथो होनदों आरो बे मिक्सेला बावोहाय बोथोरा होनदों आरो जागोन दे बोथोर दे इथिया जोंहा मानखो गिब आगै नंगौ नामा नुदों गिब आगैया मानखो नेहा साबधान कमेन्ट शेयार खालाम होनदों आरोना ओमफ्राय गिबसना औ आब' गिथि होनदों गौतमा मानखो थोस जालालै बेहाय आइसो मानोसै गिथिया मानखो नेहा खि आंजोंबो लोगो जादे होनदों आरो जालाय दे लोगो जालाय मनजित बुआ गिथिका हाय होनहरदों आरोना जायाखै नायनोसैल' दसेल' जादो होनदों आरो अफिसनिफ्राय फैनाया दसेल' जादों अफिसनिफ्राय फैनाया होनदों नेहाया आब' आं दहाय लोगो खांबाय आब' खि होनदों ओमफ्राय सांगि फैदों जोंहा हाय होनदों सांगि मा खबर गोजोननाय थाबाय आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच ओमफ्राय गिथिया मानखो आब' बिबारि एम्बुथिनि साइज होनदों आरो जागोन दे जायो आंना गिफ्ट ओमफ्राय जोंहा एम्बु बंला साइज गिफ्टसना गौतमा मानखो सोरनो नांगौलै गिफ्ट ID 10 था हरगोन आं होनदों आरो एलबि हो गौतम ओमफ्राय नों एलबियाव थांबा नों हरनो हागोन दा सांगिया जोंहा मिनि हरदों ओमफ्राय गिथिया जोंहा मानखो गौतम आब'सो जायो आंखौनो आब'सो जायोथ' आरो निया बिनानाव मानखो लोगोखासो आब' होनदों आरोना लोगोखासोनो गिथि ओमफ्राय सांगि बिमा ओखि सना माइनाव होनदों आरो गिथि नोंखौ साब खालामखोमाना दोनदों बियो नेहाया बुजिबाय गौतमा जोंहा मानखो नङालै आंनो रावखौबो बै होनदों आरो नाङालै आंनो रावखौबो होनदों आरो आथिया सांगिया गिथिहाय होनहरदों RS आबो जोंहा सोर लोगो गैयाबा लोगो खालामदो दे आंबो खालामफिनगोन होनदों आरो जाय लोगो गैया RS अफिसियेलजोंबो लोगो जालाय लोगोफोर अननानै रिटार्न मोनलायखायो हरखायोना देहा बिनानावा मानखो जोंहा नागिरोलां आब' बि जेदिखौ साब खालामखुमानानै लायै जेदिखौ नायखुमाबाय थायो नोङो गिनाङाहाय बिनानाव बेफोरो एलबियाव ओरैनो एदावलायनायसो गावनिया गावनिखा ओमफ्राय मनजित नंगौ नामा होनदों जोंहा गिथिया ओमफ्राय जोंहा माबाया मानखो सांगिया अन ओमफ्राय गिबा जोंहा नेहा कमेन्ट मोनाखै नामा नों होनदों आरो चेक खालामाखै ना नेहाया मिक्सेला अन होनदों सांगिया अन ओमफ्राय जोंहा गौतमा मानखो गिथिका आं मिथिया नोंखौ नुना मोथो गोसो थोबाय लां होनदों आरोना ओमफ्राय जोंहा जाम्बाया माबा रिमुभ खालामबाय सांगिया अन होनदों ओमफ्राय जोंहा गिथिकाया सांगिया खिना गाबहरबाय स्कुटि गोदान मोननानै माबाया गाबो आरो गिथियोखि ओमफ्राय सांगिया गिथि होनहरदों ओमफ्राय गिबा जोंहा मानखो सांगियाबो साबधान कमेन्ट चेक खालाम होनदों आरोना मनजित ब्र'आ गिथिका याप sometimes only us today after having lunch I beg
for office and now here दासो अफिसाव फैदों होननाय जादों आरो अफिसनिफ्राय दासो फैदों होननाय जादों आरो ना ओमफ्राय जोंहा मिक्सेला अन होनदों जोंहा बिनानावा मोनदों दे गिफ्टसना होनदों आरो ना गिफ्टसन ओमफ्राय जोंहा मन्दिरा मानखौ हस्ट नार्सिंगियाव बाजार जानो थांफेरबाय नामा थांबाय थांनायालाय खेबनै थांबाय थांनाया मन्दिरफ्राव नोङो बेहाय थायोमोन आरोना मन्दिरफ्राव ओमफ्राय जोंहा गिबागे मिखेल सासे दिनै मेमे जायाखै नामा होनदों आरो जोंहा एम खाम्फा बर' अन होनदों ओमफ्राय जोंहा गिफ्टसना नेहा आंखौबो सापर्ट खालामदे प्लिज होनदों आरो नेहा बिनानाव सापर्ट खालामना हो अननानै गौतम साबदान कामेन्ट होनदों जोंहा गिथिया ओमफ्राय जोंहा बादा प्रमिस 143 फैदों गैया बिबारि आया होआखै मेमे गिफ्टसन गैया बिबारिया होआखै मेमे गिफ्टसन होनदों आरो मा मेमे बेलाय गिफ्ट बे दावा जोंहा मानखौ 4K गिफ्ट मी आंनि नोंनि वान मोननि प्रमाणा आंनि खावसे आथिया नेहाया जोंहा मानखौ अके दे खालामगोन आं होनदों आरो ना नेहा बिनानाव बयखौबो बिराद सापर्ट खालामबाय खालामनायालाय आं नुनायाव आरो ना मंदिर ब्र'आ मानखौ मुझे भी हिंदी सिखा दो प्लीज बहुत बहुत दिल है हिंदी में बात करने अच्छा आपको नहीं आता है गायसुला मंदिर ब्र' गिफ्टआ जोंहा मानखौ बिदिसो नामा मिक्सेल सार्जि होनदों ओमफ्राय बादाया जोंहा मानखौ गिफ्ट नोंनो होबाय मन्दिराया होनदों आरो थेंक इउ नेहा होनदों ओमफ्राय जोंहा एम खाम्फाया मा होनखो आं उन्दुनोसै बिमा होनदों उन्दुनोसै आरो दानो अन थागोन ना थांथारनोसै खोन्थानानै थांखा भिडिअ'आ नोंना दहायनिया रेकर्डआ खाम्फा गिफ्टआ जोंहा आंनो होखायो मिक्स साथे होनदों आरो बारा इनडाइरेक्टलि रायलायबा बुजियाहाय आङो आबैमोन जोंहा नेहा बर' बिनानाव मानखौ अके गिफ्टसन बिदिनो सापर्ट खालामफै आंखौबो आगै होनदों आरो खालामगोन दे नेहा अननाय होब्लासो अननाय मोनोनो अके नेहा डन्ट वरी आइ विल होनदों ओमफ्राय गौतमा जोंहा मानखौ जागोन दा जाय साब हरदों बेखौ नायना आं कमेन्ट नायना हरगोन गिफ्ट आइडि हरगोन आंनो आथिया आंनोलाय हरा गौतम जोंहा जाम्बाया मा होनखो आब' बिबारि सोरखौबा लाखिखादो एलबियाव फैनायफोरखौनो लाखिखादो होनदों आरो सोरनि थाखाय नोंनि थाखाय सोरखौ फसायदोंलाय बिबा आब' बिबारि मेमेखौ बुजियानो होनदों आरो बुजियाखैथ' आरो गावस्रा आं गैयाबा रायलायबाथाय आं बुजिला बेखौ नेहा बिनानाव अके होनदों आरो ना लाइक हो लोगोफोर फंबायमोन सनाफोर मंदिर ब्र' अच्छा लगे क्या गिथि जोंहा मानखो मेमे गाइखेर बोरमाया मे होनो नालाय गाइखेर जानो नामा गौतमा मानखो ओइ नामले नोंनो हरालां बायदिनो दे हराबा नाङा जोंहा एम खाम्फाया अल गाइस बाय बाय गुड नाइट बाय होनदों अके एम खाम्फा गुड नाइट स' थेंक इउ दे गोबांथार मदद होनायनि थाखाय जोंहा बादाया मानखो गथ'सो बिबारिया बुजिया गिफ्ट जाफेराखै हाथाय ओंखाराखै जे गिफ्ट होनदों आरो आइसोर थाथाम मारिलायो आंखौ मिक्सेल जेदिया मानखो जोंहा बिमा र' होनदों आरो ना सोर सासेखौ होनखो नोंलाय नाम गैया मा गैया जेदि नामखौ लागाय सिगाङाव बा लास्टाव एमा जोंहा मानखो गिथिका आब' खिबाय गुड नाइट होनदों आरो ना गिथिबाय होनदोंमोन आरो खाम्फा आगै खिबाय बाय गुड नाइट होनदों आरो गिथिया थांनो बाय होनदों आरो होनाखै दाना जोंहा गिबा मानखो थोस बोरमानि नङा मानसिनिसो आइसोर जोंहा बेदरा मानखो ह लोखिया गिफ्ट
बिनायखौ बिरलांनो होनबावबाय एखेयानो गिथिया जोंहा मानखो जेदि बिफा मेगना जाला आंनियानो गाबोन मास्क गाननाङा दे गिथि एलबि होबा जोंहा मन्दिर ब्र अन ओमफ्राय ओंखामफा जेदि सार बाय गुड नाइट होनदों ओमफ्राय जोंहा जेदिया मानखो गिथि बिमा दसे र' जाम्बाया मानखो आंलाय नोंनि थाखायसो होनदों दा होनदों आरो बिदि जालायबाय गिबा जोंहा औलै मिक्सेल साथायाना मिनि हरलायबावो आरो ना गिबाबो सिरि बिब'खौनो माबा माबि होलायलायो मिक्सेल लोखि होनहरदों जोंहा गिथिया ओमफ्राय नेहा बिनानावा मानखो आं थांसै आब' वाट्सआपाव लोगोफोर दङ बाय आब' होनदों आरो आदसा नेहा जागोन दे अके गोजोननाय थाबाय नेहा बिनानाव मदद खालामनायनि थाखाय स' थेंक इउ आं दासो फैफिनदों ओंखाम जाना बिमा होनदों आरो नों ओंखारदोंमोन आरो जेदिया बे जेदिया दा माने एलबि होआखै गिथिया जोंहा मानखो मिक्सेल बाय गुड नाइट होनदों ओमफ्राय मन्दिर अन वाव होनलायथारो ना मन्दिर ओमफ्राय मा नाया जालायखो मन्दिर गिथि सना होनहरदों जोंहा बादाया ओमफ्राय गिथिया बिबारि एखे मानो गाबलायखो गिथि थांनोसै थाङोबालाय थांदो दे आङो गिबा मानखो जोंहा आब' गिथिया जा मोजां मिनिखायो गिथिया जोंहा बादा खि होनहरदों जेदिया बादा खाफालावसो सौदोलै मा बुंनाय जाखो बे होनदों जोंहा ओमफ्राय गिथिया मानखो गिबागो एखि नङा मा जालायदों आरो ना ओमफ्राय जोंहा मोदा अन ओमफ्राय गिबा जोंहा इया रेलियाबो गिथिनो आदसा अके फैद' मानखो नोंनि स्कुटिखौ फाम हगारना आं लामायाव दोनबा होनदों आरो हामा गाना दोनोहाय गिथि नोंनि माबाखौ मेगन नांबाय माबाया बिरदावा गिबोखि गिबागैखि बिदि दा खालाम होनदों जेदिया आं होआलै गिथि बिमाया रायो आंखौ रायो आरो गिथि नोङो मन्दिर ब्र अन क्या है ये मन्दिर ब्र नोंना गोदोनि पार्टनारफ्रा बोरै मा जाजोबखो बायजोब्बाय नामा बान्दो बेरफुबाय नामा किबा गैया मानखो आब' गिथि नोंनि मिनिनायखौ आं जा मोजां नुयो आब' गिथि जिउ होनदों आरो गाबोन मिनिनानै देखायना होदे गिथि जेदि बिफा होनहरदों जोंहा गिथिया ओमफ्राय जेदिया मानखो बादा सालथे सोरखौ ओखि बुङा नों होनदों आरो होदो एलबि हरसे थागोन आं होनदों जेदि बिफा होदो एलबि हरसे थागोन आं होनदों हरसे थायोनो जेदि दांखावना हो माथो बेलाय थानो हामारगोन ना हामारा बेयो नाङा बिमा आंहा गोनांथि नङा नोंहासो बिमा नों हो दे हरसे थागोन आं बरिया गोदावा मानखो हामगौ बिदि बिफा बिमा होनलायनो जोंहाबा रावजोंबो होनजाग्रा गैयानो नोंहाबो बानायना लानो हाया गिफ्स माबा बिरदाव ओमफ्राय गिबा मानखो हसा बयसु मय सिस्टार गितिका आइ रियेलि सेड सिस्टार गितिका होनदों आरोना ओमफ्राय जेदि बिफा दुगामारा होनदों आरो गिथिया दुगामारा नामा गिथि जेदियालाय बादाया जोंहा मानखो जेदि सालथे फाफि सालथेखौबो सन्देह खालामो होनदों आरो जेदि सालथे फाफि सालथेखौबो सन्देह खालामो गाहाबा खालामजानो बायो ना बादा ओमफ्राय मा गाहाबा मालायखौबा खालामो क्या बात है जेदि ओमफ्राय जोंहा मन्दिर मानखो सानैया
सानिया मिर्जानि न'खौ नुबाय नामा नों हायद्राबादाव? नुवाखै आङो मन्जित ब्र बारा बेरायनाय जायाना नुवाखै। सानिया मिर्जायाबो माबानिसो हायद्राबादनिसो आं दिनैसो मिथिदों। आं मन्जित ब्रखौ लोगो खालामबायमोन। मन्जित ब्र जोंहा JDMB अफिसियल लोगो खालामबायमोननो दा खामानिसो खालामना रिटार्न खालामदो। ओमफ्राय जोंहा बिदवा मानखौ गिथि लोखि मा ओंख्रिमोन होनदों ओमफ्राय जेदिया गिथि बिमा मानो बिदि बुंलायखो आंखौ होनदों आरो दुगामारा नामा जेदि माबा गिथि जेदिया गिफ्ट ब्रादार हय निखि थेंक इउ दे होनदों आरो ओमफ्राय गिथि बे नोंसोरनि माबा होनाया स्कुटियाव टार्मिनेल होनाया बिबर'बो ना नोंबो ना नों हारसिंल' ना सानैबो हमनो हालायलाङा आं मालाबा नोंसोर सानैखौ सिगांथ' हाखायामोन। ओमफ्राय जोंहा गिफ्टना इउर मस्ट वेलकाम सिस्टार गितिका होनदों बिरदावा गैयोखि ओंख्रिया गैया आलुजों लेस्रा भाजासो। जोंहा बादाया मा होनखो मा होंसो जाबायलै आं माथो जेबो रावानो गैला होनदों आरो मा होंसोसो जाबायलै आं होसोसो जाबायलै आं माथो जेबो रावानो गैला। सोरो गिथिया बिबार लोखि मा होनदों बुंफिनलाय होनदों आरो नोंसोर नोंनि बे स्कुटि लानाय भिडिअ होनाय थामनेलाव होनदां नों हारसिंल' दंना माबा बिबरावबो दं होनदां एखे नुलाय लांबाय होनदों आङो हमनो हायासै। भिडिअखौ नायदों आं खिन्थु कमेन्ट हरनो बावदों आङो। गिबा जोंहा मानखो आब' गिथि पार्टि नांगौ आंनो होनदों ओमफ्राय बेदवा मानखो लेस्रा माने मा बुस्थु लोखि गिथिनो आयु बर' नङा बे बेदावा गिथिया जोंहा मानखो बिबार लोखि बि बर' गैया नोंल'सो ना होमबा आदसा दे किबा जोंहा मानखो थोस बार सालथे हिनजावखौलाय हिनजाव हैनोसैथ' जोंहा सानैजों होनदों आरो हिनजाव खावहैनोसै जोंहाथ' बहायलाय हिनजाव मोननांगौ दालाय सिगांनि बायदि हिनजाव खावनाय दंबावो आरो मन्दिरबो मानखो दसे उनाव होजोबगोन लोगो जानायखौ अननानै गाज्रि दामोन दे आं WT होग्रोनि नोंनो WT होग्रोनि नोङो आदसा अके मन्दिर स थेंक इउ जेदि दा रिप्लाय खालामखायो खालामनायालाय बोरैबाबा रिटार्न हरनायासो मोजां। इथि बिमा आं नोंखौ नुनायखायसो फैदोंलै बिमा आंखौ मानो रागा जोंखोनो आदसा नङाबा फैयामोन आरोना जेदि अके जोंहा गिबा मानखो लेस्राखौबो बुजिया नोङानो लेस्राखौबो बुजिया बे बेदावा बर' नङादां सबाय बिमा पागल इथिया मानखो गिबागै ओखि 1 इयार्सनि उनावसो पार्टि होगोन आं र' माहाजोन जाग्रोनि होनदों आरो दालाय माहाजोन नंखाया गिथि ओमफ्राय गिथिया मानखो बिरदाव आगै ओखि सबाय बिमा होनना मिनिहरदों ओमफ्राय जोंहा गिबा मानखो आबु गिथिल' बिया होनबाय आरोना ओमफ्राय जोंहा बादाया अन होनदों ओमफ्राय जोंहा मिलन अके अन थानायनि थाखाय बादा थेंक इउ बेदवा मानखो आं मिथियामोनहाय मा फाजारा बिलाइ गिथि लोखि होनदों आरो गिथिया मानखो जेदि बिफा रागा जायाखै नेहाया जोंहा बाय अल गाइस होनदों आरो नेहा बिनानाव बाय थांखादोंमोन आङो नों थाङाखै होननानै मानो गाबखो ओमफ्राय गिथि मिक्सिया लोखि होनना गाबहोदों नेहा बर' अके बाय होनबाबो थांनाय नङा नोङो नेहा बिनानाव मिथिखाथारदों आंखौ जेदिया मानखो गिथि बिमा मानोथो आंखौ दुगामारा बुंनायनि दाय जालायबाय हनै गिथि दुगामारा होननायनि मिलना जोंहा मानखो जेदि सालथे खुलुमबाय होनहरदों
गिथिया जोंहा मोनखो जेदि बिफा अननानैसो होनदों दा होनदों आरो बेखौबो बुजियाबालाय माथो होनदोंना गिथिखा मिलन सालथे खुलुमबाय होनना गाबहरदों ओमफ्राय बादाया गिथि आं अहाय थांखो आंनालाय खामानियालाय गिथि आं बेथाय खायनोसो लै खामेनखौनो लिरनो होथ'वाखै होनदों आरो जेदिया दुखु मोनो बिमा बिदि बुंबा होनदों जेदि सालथे मा जाखो होनदों मिलना ओमफ्राय गिबा गाबोन फुङाव आंनि एलबियाव सोर सोर फैगोन दे खोन्थादो गाइस होनदों आरो गिफ्टसन आगै आं फुङाव टाइम बारा हास्लाबा दे मोनाबिलिफ्राव होबानो देन एसे टाइम होसोनो हायो आरोना आङो ओमफ्राय जोंना थांनो हाबा थांगोन दे आङो दे ओमफ्राय बिदावा जोंना मा होनखो बर'आव लाइ माला लेस्रा बुंखो बर'आव बर' बिमा रावआवथ' लेस्रासो होनोना सबाय बिमाखौ बेदावा मा होनखो जोंहा नेहा बर' दानो फुनोसै होनदों आरोना ओमफ्राय जोंहा गिबा मा होनखो ओइदाव होगोन आं होनदों आरो ओइदाव माबायाबो होयो खोमा मान'रामाबो मान'रामा नोंनाव थांना थाङा बे बागै जोंहा नेहा बर' बाजै दानो फुथुनोसै होनदों आरोना माबाया बेदावा ओमफ्राय गिथिया जोंहा आंहा गाबोन रावनिबो एलबियाव थांनो हानाय नङा दे जोंहा न'आव फुजा दं गायसिगोन आथिया माने फुजा नेहा माबा गिथिखा नेहासो होनलांबाय आं ओमफ्राय एम बिनानावा जोंहा मा होनखो बेदाव फुथुवा आं दानो आगै होनदों आरोना ओमफ्राय गिबा मा होनखो अके आबो गिथि जेबो नङा होनदों थानानै होबाय थानो हायो हानायालाय ओमफ्राय कमेन्टफोर गैयाबा बिसास खालामाना एसे दाउट जायो आरोना अके आब' गिथि जेबो नङा होनदों जोंहा गिबा सानावसो ना हरावसो गिथि खैथायाव उन्दुगोन एम बिनानावालाय बेदावा आं फुथुथ'वा बाजै नेहा बर' होनदों आरोना नेहाखौ बाजैसो जायो गेदाव नोङो ना हिनजाव माखाखौनो बाजै होनखायो गेदावालाय कमेन्ट सजायासै नामा कमेन्ट फैखायाखै ए माथो कमेन्टआलाय मेरला दंलाय कमेन्टआ सजायाखैमोन र' आंनि मोनसेयाव माबा खालामदों जेदिया मानखो फुजाखौबो नांबावगौ नोंनो सुनि बिबारि होनदों नङा फुजायाबो माबा थायोना न'खरनिबो थायोना न'खरनि थायो आरो माबा मोनसे माबा माबि लानाय मानायबो थायोना फाफि जेदि ओमफ्राय बादाया मानखो अहाय थाखोबा कमेन्टआलाय दावखोबाय थायो बाल मासथिनि एम रमिं डेस्ट unable to typing कमेन्ट गिथिन बिबारिनो मालाबा मालाबा फरायनो रोङा जाथारोहाय आङो
भिडिअ'आ जोंहा बिमा रावालाय माला लेस्रा बुंखो होनो आरो बिमा रावावलाय माला लेस्रा बुंखो माथो होनो होमबालाय सबाय बिमा होनो बर' रावाव बैसांखौ मा होनो मिथिगौ एम होनबावोसो बेफोरखौ बाहाया गोदोनि हिस्ट'रिमेनफ्रा लिरनानै गालांनो रोङाखै खायफा खायफा अबावबा रावफोरखौ गिथिया जोंहा मिलन गाइस मिलन गिफ आगै सरि दे होनदों आरो मानो सरि जाखो गिथि एलबियाव थांनो मोनैनि नाइटआव पिएमआव होगोन आं गाइस होनदों आरो आदसा जागोन दे ओमफ्राय जोंहा मन्दिर ब्र'आ अखा हाबाय बेहाय ओंखाम जाबाय दं र' आंनो अके मन्दिर ब्र' ओमफ्राय भिडिअ'आ जोंहा मानखौ बबे डिस्ट्रिक्टनि बेलाय होनदों आरो डिस्ट्रिक्टनिथ' जेबो खोथा नङा जायखिया बर' रावावनो आरो देहाया फुथुदो भिडिअ'आव आगै होनदों आरो ना ओमफ्राय जोंहा गिबा मानखौ अके आब' गिथि मानो सरि बुंलायनांगौ दे होनदों आरो भिडिअ'आ मानखौ जोंहा र' फुथुथ'आ बाजै नेहा होनदों आरो ना मिलना गुड नाइट अल फ्रेन्ड बाय होनदों बाय मिलन ओमफ्राय जोंहा गिथिया मानखो आं थांबाय दे बाय फर गाइसमोन आदसा गिथि गोजोननाय थाबाय दे गोबां सम होनायनि थाखाय थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंहा गिबा मानखौ अके मिलन ब्रादार होनदों आरो ना ओमफ्राय जोंहा गिथिया माबाया जेदिया मानखो बाय अल थांसै सैमाला आंखौनो सोर सैया जालायखो जेदिखौलाय अके जेदि गिथि थांसिगोन नालाय थांसिगोन आरो नोंबो देहाया मानखो मानो गैयैखाय थानो बादों एलबियाव होनदों आरो मान' गैयैखाय थानो बादों एलबियाव दिनै गैया माथो एन हस्ताबो देहाया बिरदावना मिनिहरदों गिथिया जेदि बिफा होनहरबाय ओमफ्राय जोंहा जेदिया बाय अल गाइस मोन टाटा आइ एम दुमा होनदों आरो ना अके जेदि बाय स' थेंक इउ गोबां सम होनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा भिडिअ'आ मानखो आंखौ बिरदाव जायो नोंहा गथ' मान सनमान दोनखाया बियो गथ'आ होनदों आरो सोरखौ होनखो बिरदाव माथो जालायखो बिमा जेदिया ओमफ्राय गिथिया बिबारि गुड नाइट बिबाखि न'आवसो बोसोर गोदाननि दे गिथि जागोन दे भिडिअ'आ मिनिहरबाय टाटा बाय होनदों जेदि बाय ओमफ्राय गिथिया मिक्सि लोखि बाय गुड नाइट सुइट ड्रिम्स होनदों आरो ना ओमफ्राय जोंहा गिथिया मानखो जेदि बिफा बाय गुड नाइट सुइट ड्रिम्स होनदों आरो मुंखौ लाजोबनासो थांखायो बे जेथि माबाया गिथिया ओमफ्राय बिरदावा नेहा बाजै मा खि दौनाय थायो होनदों आरो ना ओमफ्राय मन्दिर ब्र' अन होनदों जेदिया जोंहा मा बैसां बेलाय लाव बैसां ना खुमब्रा बैसां बेलाय सुनि बिबारि एमालाय उन्दुग्रा खथाखौसो बुङो दानो उन्दुग्रा खथाखौ एम होनोबा ओमफ्राय जोंहा जेदिया मानखौ अके बाय गिथि बिमा बाय आंबो थांबाय ओमफ्राय बिबारिया मानखोलायनो गिबसना मानखो आब' बिबारिया उन्दुनोसै दे आब' बाय गुड नाइट गाइस होनदों जागोन दे गिबागै बाय गोबां सम होनायनि थाखाय थेंक इउ स' माच आंबो नोंखानोसै ओमफ्राय एन बिनानावा मानखो खुमब्रा दाउ आगै बिरदाव होनदों ओमफ्राय जोंहा बिरदावा मानखो आं खुमब्रासो आं जायाहाय खुमब्राखौ बाजै होनदों आरो खुमब्राया गोथावसो आंबो दोनसै दे आगैमोन लोगोफोर गोजोननाय थाबाय गोबां सम होनायनि थाखाय मा आगैल' होनोरा आगै सना दाउ बयलार होनदेरब्रा जालायथारो मन्जित ब्र बाय नाइट एलबि होयो नामा नाइट एलबि होगोन नामा मन्जित ब्र जादो मन्जित ब्र आंबो थांखानोसै
talaga hai raja na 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 na. मुझे ब्रो थोड़ा शॉर्ट वीडियो वॉच करके दीजिए ना प्लीज मैं भी बैक करके दूंगी आईडीजों नायब्ला मिथिया दे माबा रिटार्न खालामनो प्रब्लेम जायो मनजित ब्र मेन आईडीजों यार राइडावन यार राइडाव थगायसुला अन्थाया लाबानो इहा बाजै बिरबाय नामाहाय होनदों आरो बिरदावना जाया यार नों आंखौ थगायसे लास्ट दंसो मेथाइ होनदों आरो लास्ट दोंसे मेथाइ मा गान ब्र मेथाइ खनस्रादो जोबनायनि होनदों आरो मा गानखौ बिरदावा मानखो जोंहा मासे बरायबाय थाय बियो मानसिया ब्लु लाखिग्रा होनदों आरो मासे बरायबाय थायो बियो बरायनाङा होमबा बिराखै आगै होनदों संगिना आगैया संगिना आगै गोजोननाय थाबाय दे गोबां सम होनायनि थाखाय स थेंक इउ यार मा WW जाखो खामेनानो फैयाखै आंनि एरियाव थानाया दिनै सोर फोथायगोन नोंखौ यार अखोरां सेर सेर दाउ खख्लिङा मेथाइ खनलांदों हनै बर' बिमानि रावै मनजित ब्र बे गानखौ आङो गोसोआवबो गैया सुराबो गैया आंनाव बाब्रे आंबो हर संगिना नानि नेहा आइडिया होनदों आरो मनजित ब्र गोसोआवनो गैया आं खोनाफेरगोन ना फेराखैसो बोरैबा थार बियो आंनि ब्लुखौ लाखिखायो नोंनिखौल' नङा बयनिखौबो लाखिखायो आं लाखिनाया नै गौथमनिखौ बावबावबायसो बिनिखौबो लाखिबावगोनसो आं ओइ नाब्ले दोनदो हरथ'बाय होनदों आरो मनजि माबा गौथम दोनखानोसै माथो रोंगौ खाथा लागा खन होनब्लालाय होनदों आरो खाथा लागाया बोरैमोनथाय आं रोंनाय बायदिखौ लिरना हरबा दानो खनसिगौमोन आङो नेहा बाजै संगिना नानि आइडि हर होनदों ओरैनोसो आगै बे होनदों संगिना बसुमतारिया गौथमा जोंहा मानखो आयु आं फैनायखायसो दासो खामेनखौ लाखिबाय बे नाब्लियानो खामेन लाखिनो ब्लु लाखिनो ना खामेन लाखिनो मनजिदा मानखो जेबो नाङा रोङैखौ मा खालामनो हानो औ राइट थिं थिखि थिं राइट ब्रादार बिद्रवा मानखो जोंहा जि दुखु मोनोलां नोंखौनो आयौ मानोबा गाज्रि दुखु मोननांगौ सोरनि ब्लु दं देलाय बयनिखौबो लाखांबाय आं नोंनिखौसो लास्ट लानाय जाबावबाय सोंलाय नोङो बयनिखौबो लाङो गोदानखौबो लादों गिथिमोननिखौबो जेदिमोननिखौबो नेहा बिनानावनिखौबो लादों मानो आगै होनदों जोंहा संगिनाया ब्लुखौ रा होनदों आरो ए ब्लु लानायखौसो दुखु मोनो नोङो बेखौसो होनो नागिरदोंमोन नोङो सानफ्रामबो फैयोबा पारमानेन्ट जुदि जायोब्ला दोनगोन आंनो लास्ट दे नाब्ले होनदों आरो नोंनिखौनो लास्ट लामारदों आङो गौथम
सोंलाय नोङो संगिनानिखौबो दहाय लादों गौथु माबानिखौबो लादों बिरदावमोननिखौबो नोंनिखौसो लास्ट लानाय जाबाय आंनिखौ लाखि मोना होनदों आरो लाखिबाय दा आङो बिरदाव मन्जित लास्टाव गुगोलाव थांना लाग्रा जा ब्लुखौ बिदिबा एलबियाव लाब्ला गाज्रि मोनमारो मन्जित ब्र जोंनिखौबो लायो माथो ब्लुखौहाय आं गुगोलाव थांनानै रोङा नालाय ओंखायनो आङो एलबियाव लायो आरोना दिनैनि सिगां बा आं फैयाबाथ' मेला मेनदों होनदों आरो मोनलामोन नोङो आइसोर आंहा फोथायनाय दंखायो नोङो सानसेब्लाबो फैगोन होननानै आङो रोङा मन्जित ब्र दाबो आङो इउटुबनि बिखय आइडियाबो गैया रोङा आङो बेखौ गाज्रि मोननानैथ' जेबो लाब गैया मन्जित ब्र खिन्थु खायफा मानसिफ्रा बुजिया आरोना आंनिखौबो लायो सोर बांसिनानो मानसिफ्रा माथो होमबाबो आं जेबो साना गामालाय एलबिअना जेखि खालामा लाया लागोन होननानै जेबो नाङा लाब्लाबो दे होनदों आरो औ मन्जित ब्र औ लाखि नों रायखस आयु गेदाव हाबाब बिरदावा आंखौ माबासो होनलायलांबाय माथो आयु थैबायलां नाब्ले जालायथारो मानो थैनांगौ गौतम लाखि माबाया बिरदावा आंखौ रायखससो होनलायलांबायहाय बिरदाव ओइ बिरदाव रावाबो बिरलांलाबायबाय नोंना माबा बिरदाव आं जार्माननि सासे मेडामनाव थाङो माखालिन होननाय दिनैसिमबो ब्लुआनो दं ए आं जार्मानिनि सासे मेडामनाव थाङो माखालि होननाय दिनैसिमबो ब्लुआनो दं ए मिथिया आङो ब्लुनि सोमोन्दैबो माने ब्लु लायोब्ला गोबां खामानिखौनो मावनो हायो होनो आरोना ब्लु थाबा आरो जेनेबा ओमफ्राय बिरदावा एसे मिलायदों आरो होननानै साल्ला ओमफ्राय मन्जित ब्रआ मानखो फिलिपियान्सफोरनावबो थाङो जाय होना दोनदों दिनैसिमबो दं होनदों आरो आंनि ब्लुआबो दं सोरनावबा गार'फोरनाव लाखिनाय जायाखै आरोना ओमफ्राय गौतमा मानखो जेबो जायालै ब्लु लाखिबाबो जेबो जाया जानायालाय ओमफ्राय जोंहा मन्जिता मानखो न' बे ब्लुआ जेबो नङा होनदों आरो गेदावा मानखो आंनि मुं दाला नों रायखसनो आइसोर होमबा नोंनि खामानिखौ फरायला आं नोंनि खामानिखौ फरायला होमबा खनसे एडमिट बायदि मनिटर लिपसायाव थायो बेखौसो दा होखा माबायदिया बेबा मन्जित आच्छा ब्लु थाबा ब्लु होना दोनबा वासेन टाइमा खमायो नामा होनदों आरो वाच टाइमा खमायो नामा होनदों आरो ब्लुजों जेबो खोथा गैया वाच टाइमा खमायो ओमफ्राय जोंहा मन्जिता बेसे मेन बे ब्लुखौ होब्ला नोंनि चेनेलखौ सेटिंबो खालामनो हायो आच्छा बेखौसो गिनो नांगौ जायो आच्छा बे ब्लुआ जेबो नङा बबेयाव मोनो बेखौलाय WT खमायहोनो खिन्थु प्रुफ गैथ'वा होनदों आच्छा आब' बि आच्छा संगिना आगै बुं दे मा बुंनो गोसो मा सोंनो गोसो नङाबा साबा बारायबाथाय एलबि होनो माबादो
नाजादो नेहा मालाय बिहामजो गिरुआमानखौ संगिनानि बिखौनो आब' बुङो रायखस बुङो आइसोर नेहानि खुगानिफ्राय बिदि ओंखारनाय नङा बायदिबो मोनखायो आं बिरदाव मालायखौथ' बिब' बायदि बिब' होननानै रायलायो सापर्ट खालामफैयो बिरदाव 72 बाबो एलबि होजायो 70 साबाबो ना ब्रादार आजिखालि 50बानो होजायो माथो आजिखालि 70 खालामना लालाय नोङो एमबि नानावबो होनबानो एलबि होजागोन आजिखालि बायहेरानि ब्लग लाबोनायफोरखौ नायनो नागिरा बे गामिनि ब्लगफोरासो भाइरेल जायो एम बिनानाव बहाबा थांनाय बेरायनाय माबा हाबा हुखा बार्थडेनो बेफोरसो भाइरेल जायो ओंखायनो खुलिनांगौसो मन्जिदा औ होनदों औ मन्जित ब्लग हायेन ब्लग दं ना बेनाव दा हायेन ब्लग दंना बेनाव सोंहरगोन आङो आच्छा हायेन ब्र'आबोथ' इमान गिदिर इउटुबार नङाना गासिबो मिन्थिजोबगोन बेबो नङाना हायेन ब्र'ना मोननै चेनेल दङ र' जोंनिफ्राय एसे सिनियर आरोना बियो इउटुबार जाब्लाबो सब बाथ्राखौ मिथिजोबो बे नङा खायफा मिथियो खायफा मिथिया आंथ' मिथिया जेबो भिडिअ'आ मानखो माबाया मानखो आं 70आव स्टार्ट खालामदोंमोन आच्छा मन्जित ब्र'आथ' बिराद थाब मन' खालामनो हाबोदों सापर्टार बिराद दंमोन ना नोंना ग्रुप बानायनानै ना मन्जित ब्र' आरो एलबिया बिराद भाइरेल जासोनायमोन ना नोंना ओंखायनो थाब हासोनाय भिडिअ'आ मानखो खनब्रै संगिना खनसे बुङो आइसोर गावहा होनो मालायखौबो होननो होयो बिगुर साला टाइम गैया आच्छा टाइम गैया बिदि मन्जित ब्र' प्रफेसनेलाव नङा बे आंनिनो आच्छा एबि फैदों जोंहा गोजोननाय थाबाय एबि आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय होद फाग्लि उन्दुदो होनदों आरो आंहा खायमेन बुजिनाय मोनदों दिनै एबि मा खबर मा ओंख्रि जाना फैखो भिडिअ'आ मानखो बिबार नों बिबार मानो मारे बेरे सिखिरिखौ बरायहरनो होलायथारदों आच्छा रायखस होनाया बरायनोसो जालायबाय बिबार नों बिबार मानो बारो बिरि सिखिरिखौ बरायहरनो मेम'रिल' मन्जित ब्र' आं बिदिखौ बिसास खालामा मेम'रिल' होननायखौ इउटुबखौ मानि थाखाय खुलियो मानसिया थाइसे थाइनै खामायनो हागोन नामा ग्र' जागोन नामा आंनि माबायाथ' बेसो मन्जित ब्र' नों आंखौ थगायबाय मन्जित ब्र' उन्दुबायलांनो आयु दुगा दुगा जेब्लासिम हायो थाबाय नङाब्ला मा बुंबावनो होनदों आरो मन्जित ब्र' नों आंखौ थगायसे मेम'रिनि थाखायबाथ' मन' खालामनायनि जेबो लाबानो गैया मन' खालामनायनि जेबो टारगेटखौनो खालामनाङा मन्जित ब्र' मेम'रि बार ना एफा खस्थ' खालामनो दरखारानो गैया वीडियो डालता रहो डाले रहो मेमोरी है तो एबि मा ओंख्रि जाना फैखो नोंलाय आंनि एलबियाव लास्ट आरोना नोङो भिडिअ'आ मानखो जा बरायखायो बियो मानसिफोरखौ गावनि इउटुबा जा बरायखायो बियो मानसिफोरखौ गावनि इउटुबाव लिरजाम्बा इउटुबा सोलायलांबाय
आयै बरायनाङाबालाय बरायनायाबो गोरोन्थि आरो आंना बिरदाव बरायनांगौथ' आरो एफा मदद होबाय सापर्ट खालामो बरायनाङामोन होनबाय बिरदाव नोंखौ बरायलांजोब्बाय दे सिरि सिरि खामेन्ट फरायनानै दं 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 खामेन्ट बारबाय थागोन अके गाबोन बबेबा अके र' ब्रादार पाहाराव थाहैब्ला ना एलबि ना भिडिअ गासैबो गोमाजोबगोन आंहा बेफोरलाय बेना मन्दिरबो जेबो नङा मालाबानि समाव बिदिनो जाखायोना बिरदावा सिनि बायदि रायलायना आदसा आंना रायलायनाया बिदिनोखा मोगथाङावबो बिदिनो एलबियावबो बिदिनो आंना बिरदाव मिनिबावलायो भिडिअ आंखौ थाबथा मारिबायहाय माथो होनबावगोन आं सुमित एबि जोंहा नाजों टमेट'सोमोनलै गोथावथारहाय मालाय जोंहा सुमित फंबाय फैदों गोजोननाय थाबाय सुमित फंबाय आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच सुमित फंबाय मा खबर संगिना बिनानाव दोनदो आब' दोनसै संगिना आगै थांनो हासिगोन दे संगिना बिनानाव 15 केजि लाइक आब' अके सुमित फंबाय आंना सिगां बेवाय होनग्राखाय बेवायल' नागिरो सुमित फंबाय नै सुमित फंबाय नोंखौ मोनसे फंसे बाथ्रा होनना बे भिडिअ खालामबाथाय ना इमान गोलाव खालामद्रायनाङा बांसिन मानसियानो नायनो बायोना गोलावफोरखौ माने बांसिनानो माने नायफ्राम दोनो आरोना आंनाबो सिगांनि भिडिअफोरा माने गोलावमोन ना सुमित फंबाय माने ससे आद्रा नायना दोनोमोन आरोना फुल नायामोन आरो गाज्रिलाय होनदों मानो सुमित ब्र सरि सुमित फंबाय मन्जिदा अन मन्जित ब्र थांनो हासिगोन दे नोंखानसेबो दोनदो आब' मोनाबाय आइसोर गोजोननाय थाबाय बिरदाव नार्जारि गोसोआ गोजोननाय मोनबाय आं आब' होननायखाय दोनसै दे बयबो बाय होनलांजोबदो दे आं थांनो फैयाखै आदसा KM पार्कर ब्लग हाय KM so thank you मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए थैंक यू सो मच कैसे हो KM जी मन्जिदा होनलायदों आंना थांनो फैयाखैमोन मन्जित ब्र आङो नाइट एलबि होनानै दोनालै मन्जित ब्र बिराद बासोखायो आङो एबिया जोंहा आं खोनाबायलै होनखो सुमितआ जोंहा मोनखो सिस्टारनि हाबायावनो थांनो हायासै आं आब' बिनिनो दुखु आंहा नोंनि खुद बिनानाव आयै फंबाय अन्थाव बाथावनो गोजाननिफ्राय टारगेट लानानै थांनांगौब्रा हाबा आरो थैनाय मोनसेल'सोना उजिनाय थैनाय हाबा ओंखायनो बेफोर मोनथामखौ माने एकदम गोसो होनांगौ आरोना ब्लु होदो दे होनदों आरो लोगो जानो केबि बर'सोना आंहा बावलायलाङो दे ब्लु होदों आङो लोगो जायोबा जादो दे सोरजों जायो गाहा लास्टाव फैबाय फंबाय एसे थाब फैयोबा गोदान लोगो मोनगौमोन नोङो ब्लुखौथ' होबाय आं होनाया भिडिअ'आ मानखो आब' लायनो बाजैसो दा सरि बाजै लायनो नानिसोआ सरि नानि लायनो रायखसनो थोद साला मानि बाजै मन्जित ब्र अन चाय पी रहा है क्या मन्जित ब्र नङा आब' आमाइनि फिसाजोसो आमाइनि फिसाजोबाबो बिनानावानोथ' जोंहा भिडिअ'आ मानखो मिनिबाय मन्जिदा अन केबि लोगो जादो दे सोरजों लोगो जायो जोंहा एबिया गुड नाइट अके थास' बिबार अके एबि गोजोननाय थाबाय लाइक होनानै थादे
गेजेराव जाजारि दावलायनायखौ गाज्रि मोननाङा दे एबि मन्दिरा दासो ओंखाम जाखांबाय मा साहा लोंनो दालाय नोंहालाय मानो इम'जिखौलाय बिदि हरनांगौ सुमित फंबाया मानखो 2 मननि सिगांनो खोन्थाहरखादोंमोन आं टाइम मिलायनो हायासै नोङो मन्दिर माबा सुमितआबो जायासै थांनांगौ दुखु मोनो बिनानावफ्रा केबि थांखो ना माखो लोगो जानायदोंमोन सोरजोंबा हरथाराखै नालाय बे इम'खौ ओंखायनो हरबाय जानला मेलानो इम'जि हरबा आं बुजिखाया मन्दिरब्र'आ गावनि न'खौ खोन्थाथारा अबाव मोनथाय सुमित आगैनिखौबो मिन्थिया आं सुमित आगै सरि दे नोंनि एलबियाव आङो टाइम मिलायनो हाथ'वाखै दा माने 3 तारिखआव थांनो नागिरदोंमोन आं जायासै आब' जा दुखु जादों सिस्टारा जागोनथ' आरो थांनांगौ न'नि मानसिफ्रा थानांगौ अब्लासो मोजां मोनोना बरपेटा रड आच्छा बरपेटानिसो आरोना नोङो CM लाइट गोजोननाय थाबाय आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ CM लाइट जी थेंक इउ सुमित आगैया आं एलबि होआखै आब' आच्छा मैयाना दाखालि होदोंमोनदां होमबाबो आंनो बिजिमोन ना ओंखायनो दसे थानानै फैबाय आं बिदावामोनखो आं थैबाय दे बाजै मेगनाबो लिंबाय गान्दुआबो खर'सा लादो एरदाव बुंदों सौखियाबो फाग्ला उन्दुदो बुंबाय आं जि दुखुसो मोनबाय सौखिखौबो फाग्ला बुंनायनि जागोन दे उन्दुदो दे मन्दिर ब्र फैबा खोन्थाबावनो आंनो गोसोआव थायाहाय मन्दिर ब्र जोंहा सुमित आगैया आं गवालपारानि आब' आच्छा गवालपारानि ना दे जासियामलाय दा मा खबर होनदोंमोन ना केबि थांखोना माखो माथो खामेन्ट गैया दोनसै दे होनबा आङो सुमित फंबाय आगै बाय CM लाइट आगै बायबाय दे ओमफ्राय मन्दिर ब्र बिरदाव ओमफ्राय एबि फन KM दोनसै दे गाइसमोन बाय फैब्लाबो जाबाय आलासि जानो आच्छा मन्दिर ब्र'आ स्टेशनाव ओंखारबाय थमजों 20 न'सिम आच्छा दे मन्दिर ब्र आब' गुड नाइट अके सुमित आगै दोनबाय दे गुड नाइट अके बाय गुड नाइट CM most welcome मन्दिर ब्र संगिना आब' हरसे थागोन आब' आगै सना हरसे थालाय नाङा आखि एफा खस्थ' बिदि नङा बिदि जानाङा आं न'आव थांबा आलासि जानो फै संगिना बिनानाव जोंहानाव Bye, good night, host and all good friends. TC, catch you back soon. Okay, brother J. Then by there.